हेल' एलबि होदों नामा? औ होदों नै दासो। ओमफ्राय भइस थेंक इउ आंनि एलबिआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय एमके अफिसियेल लाइक डान थेंक इउ एमके अफिसियेल। मा खबर आगैमोन? मा खबर दे खिथाहरदो। औ होनदों आरोना भइसआ। ओंखाम जाखांबाय नामा भइस? एमके मा ओंख्रि जाखो खिथाहरदो। हारसिं थानो बानानै एलबि फैबाय आं। मा औ जाखो? एमके माबा भइस मा ओंख्रि जाखो खिथाहर। जाबाय। मा ओंख्रि जाखो? बेलेट हरलाय बेलेट। दे रायलाय मा सिरि थाबाय थाखो? अमिता आलु दालि बयलार भाजिसो। दे गोथावानो। एमके माहालाय मा ओंख्रि जाखो खिथाहरदो दे। नोंस्रालाय? जोंहा माबासो आलु कुन्दुलि भिन्दि भाजा। मा रायलायनो बानाय? एमकेआलाय मा सिरि जाखो? गोथाव दे। गोथाव नङाहाय आंना ओंख्रिया जालाबायबाय होमबाबो गोथाव नङाबाबो। उफाय गैया। जासाब जाराब जालाबायबाय। आंना मैया लोगो जानाया 7था आनजालायबावबायसो आरोबाव। मिनिलाय एसेनो मानो? हा हा हा। बिदिसो मिनिना खिथानांगौ नोंनो। मा खालामगासिनो नोंलाय भइसआलाय? एमके मा सिरि जाखो? माथो जेबो रावबो हरा माबो हरा। देरा मिनिनो। मानो मिनिनो आंलाय जेबो खोथा गैया मा गैयालाय हारसिं फाग्लि बायदिलाय। साब लानाय नामा नों मैया? ओं मैया ओइ मा हायेन आदायाबो जि आइदि हरलाबायदोंमोन आंनो 8था हरदोंमोन ना। ओमफ्राय दिनै फुङाव लागि 83 जाबायमोन आरोना 683 जाबायमोन। ओमफ्राय 7था ना 8थाया आन जाबाय आरो। आइदि हरनायनिफ्राय भिडिअ नायासै ओंखायनो आन जाबाय आरो आंना। आन जाबाय नामा? औ जाबायथ' आरो। नोंना बेसे जाखो टटेल खिथाहरलाय भइस लानांला नोङो नामखौनो लादो अमितखौनो ला। आयौ सासे थांबाय। सोर फैदोंमोनथाय? 3 थांबाय 2 थांबाय सासे। नों लसथारसै। टटेल खैथा जाखो नोंना खिथाहर होनदां। ओमफ्राय WTY बेसे जाखो खिथाहर। 1.15 जागासिनो। माया 1.15 जागासिनो जासिगोन। 1K 15 जाबाय आरो ना। आच्छा दे मोजाङानो होमबा नोंना। 80निफ्रायनो बारहो हरनो हाला आंथ'। औ
आं लाला बे नामखौ। बेखौ लानाङा ओं आगोलनिखौनो ला अमितखौनो ला बेनो मोजां। सार्च खालामबाबो फैया बे नामा बोरै फैगोन दे? कमनफ्रासो फैयोना। खाराबि ब्लग फैदों जोंहा गुड इभिनिं आब' होनदों। गुड इभिनिं आगै मा खबर? नोंनो दहाय आं रिटार्न हरबायमोन आगै आनसो जाला जोब्बाय आंना। 8था जाबाय आंना 8था ना 7था जाबाय आन। नोंना आन जादोंना जायाखै खिथाहरलाय खाराबिस आगै। ओमफ्राय जोंहा एवैसा मानखो ग्रुपआव शेयार खालामना होनो हाया नों। माखौ आंनिखौ? शेयार खालामना होबाबो माबायाहाय नाया। रावबो खालामलाया। रावबो नायलाया ग्रुप थाबाबो थालायलायसो होनदों आरो एलबिखौ। बोरै हगारोथाय मिथियाना आं। अ शेयाराव आरोना। शेयार खालामना होदां र' आं खालामा नामा मा? आं खालामा नामा? माखौ खालामनो? खाराबिस ब्लग थेंक इउ आंनाबो सानफ्रामबो जाबाय थायो आब' मानो आब' जानो मानो जायोथाय आगै बारा मिथिया खायफा खायफा सर्ट भिडिअखौ नायनानै माबा खालामोना लोगो जायो ओमफ्राय 3 मिनिट 4 मिनिटफोर भिडिअ नायनानै होबा थायो आरोना ओमफ्राय खायफा ओरैनो सा साज्रां खालामलाबायनानै होयो नालाय बेफोरनो थाङो ओमफ्राय माखासेखौथ' आरो माबायानो इउटुबनिफ्रायनो दानखायो दाननायालाय ओमफ्राय खायफाया माने ओरैनो आन खालामना होनो होननानै खालामनानै होयो खोमा आंबो बारा मोजां मिथिया दे आगै मोजांना खाराबिस आगै नोंसा मा खालामबाय दं फैदों नों शेयार खालामनाया आदसा थांदों आरो ना ओमफ्राय खाराबिस ब्लग आंथ' मिथिया मिथियैखौलाय माथो खालामना उनाव मिथिलांगोन र' लासै लासै रावबो बारा मोजां मिथिखाया मानि थाखाय आन जायोना आरो गोदान गोदान गोजासोना बयबो इउटुब दा जों खुलिनायफ्रा आरो बांसिनानो ओमफ्राय ओरैनो माखासेफोर दं आरो एसे ग्र' जानाय आरो होमबाबो बिसोरबो एफा पपुलार गिदिर नंखाया बेसाराफोर ओमफ्राय जोंहा खाराबिस ब्लगा मा होनदों मोजां आब' दं उन्दुनानै आदसा उन्दुनानै दं आरोना अबावमोन जोंहा नोंसानि न'आ खाराबिस आगै खाराबिस ब्लग आब' नोंखौ सापर्ट खालामदो आंखौ सापर्ट खालामदो प्लिज आगै सापर्ट नोंजों लोगोखा आङो लोगो खालामनाया लोगोआलाय लोगो दंखायो बारा सापर्ट लानायफ्राबो मोजांसो नङा आगै आंना आनजाजोब्बाय मैया हायो ना दा हरनायाना गासिबो आनजाजोब्बाय आंना भिडिअ नायना हरासैनदां आनजाजोब्बाय शेयार खालामना हो शेयार खालामनो माने अबाव शेयार खालामनो जाखो आगै ग्रुपआव दंना गैया खाराबिस आगैयालाय ग्रुपआव थाबाबो मोजां नङालै नायलाया ग्रुपआवबो बारा गैयाना 8जन ना 10जनल'सो 8जन ना मासांबाल'सो ओमफ्राय खाराबिस साब खालामबाय आं कमेन्ट हरदों आं नोंनावनो जा खाराबिस आगै जोंहा माबाया ए भइसआ लोगो जाबायनो नोंजों कमेन्ट चेक खालामनानै रिटार्न हरबानो जाबाय ओमफ्राय भइसआ मा होनदों आं नाया आरो नोंनि भिडिअखौ मालायबा नायोना नाया सोर मिथिनो
डिग्रेसन फैदों जोंहा थेंक इउ डिग्रेसन आंनि एलबिआव फैनायनि थाखाय। आब'आ मालाबानो एलबिआव दं माथो आंहा दासोनो। दासो होखादों आङो गैथारा मानसियानो। दा बारा मानसि जाबा आरो हरावबो होबावगोन आं मासथिनि होनदो आरो। ओमफ्राय खाराबिस ब्लगारमोनखो थेंक इउ लोगो जानायनि थाखायनो लोगो जानायनि थाखाय थेंक इउ होनदों जोंहा माबाखौ एभइसखौ। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना दे होनदों आरोना। ओमफ्राय दे डिग्रेसनाबो खाराबिस ब्लग आगैजों लोगो गैयाबा लोगो जादो दे। साथामजों जबनो। ओमफ्राय डिग्रेसन आइडिफोर दंबा हरदो। आइडि दंना गैया खिथाहर। मैया जि ना आदा हायोना आंनो सापर्ट हरदों होननायखाय जि गोसोफ्रा मोजां मोनलायलायबाय आं गासिबो आनसो जाजोब्बाय गैला। खाराबिस ओं होनदों ओमफ्राय एभइसआ नायाबो आं दिनैनिफ्राय। है एसेयावनो एसे नोंहा। ओमफ्राय डिग्रेसन आं फुजानि एलबिआव नायदोंमोन। आदसा फुजा एलबि होगासिनो नामा? आदसा ओंखायनो बेनाव दंहैजोब्बाय दां। फुजाया दहायनिफ्रायनो होगासिनो नामा माथो दहायबो होदोंमोन बेलाय फुङाव। ओमफ्राय ओं मोजां आनजादोंबा इस गावनाबो जाजाबा हामगौ आं डिग्रेसन ओमफ्राय खाराबिस आगै बेखौ साब खालामना होनाङा साला। ओमफ्राय जोंहा केम्पिला मरां मिक्स हाय केम्पिलास थेंक इउ फुल दियार काने मुक कि खबर केम्पिलास भालने ओमफ्राय थेंक इउ लाइक दियार बाबे। ओमफ्राय जोंहा खाराबिस ब्लगा मा होनखो आं बाक्सानि आदसा बाक्सानि मेला दंथारोहाय। ओमफ्राय डिग्रेसना जोंहा माने मिनिदों आरोना। मानो मिनिखो डिग्रेसन दे माबा मा होनो आइडि दंना गैया खिथाहर आंनो। केम्पिलास मरां मिक्स प्लिज जइन केम्पिलास लोग जुने फ्रेंड नाय फ्रेंड होबा जोंहा एप बयस लोगो दंना गैया केम्पिलासजों लोगो जा। ओमफ्राय डिग्रेसनाबो जा लोगो गैयाबा केम्पिलास मरां मिक्स लोग फ्रेंड हुआ प्लिज जइन বুলি কৈছে। ओमफ्राय नामेन गापा एनआर मा होनखोथाय बुजि পোৱা নাই ह কি কৈছে खाराबिस ब्लग नों बहानि आब'नो आं गलाघाटनि खाराबिस आगै। ओमफ्राय डिग्रेसन हेल' केम्पिला मोरां मिक्स कैसी हो ठीक है ना केम्पिला डिग्रेसन से फ्रेंड करके लीजिए खाराबिस हाय खाराबिस होनदों जोंहा डिग्रेसना खाराबिस ब्लग होनदों आरोना। ओमफ्राय केम्पिलास मोरां मिक्स डिग्रेसन हाय हेलो फ्रेंड हो जाओ जल्दी से। खाराबिस ब्लग अके होनदों जोंहा। लोगो गैयाबा लोगो जायाखै केम्पिलासजों बिनि चेनेलाव थांनानै। मैं सभी को ब्लू दे दिया फ्रेंड करिए। केम्पिला कैसी हो ओमफ्राय डिग्रेसन फट'ग्राफार केम्पिला फ्रेंड करिलु बेक करिबा आयु इमान थाब ना भिडिअ नायाखै नोंलाय डिग्रेसन आनजा जागोनबो। केम्पिला डिग्रेसन ने आपसे फ्रेंड होके आया है सब करके आया है रिटर्न करिए वीडियो देख के। ए बॉयज केम्पिला जी सावधान प्लीज कमेंट चेक केम्पिला कमेंट चेक करिए आपसे फ्रेंड होके आया है हमारा खराबिस भी गया है आपका घर में फ्रेंड होने के लिए।
थेंक इउ गासैखौबो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय लोगोफोर दसे सम होलायदो एसे अननानै ए वॉइस कैंपिला जी सावधान प्लीज कमेंट चेक करिए कैंपिला मोरंग मिक्स ए वॉइस थैंक यू ओके रिटेल ए वॉइस खाराबिस बिबारिया आंखौ साब खालामनो होआखै नोंखौ है ओरैनोसो होनदां देमालिसो होनदां एमएमबि ब्लग खुलुमबाय आमाइसो नोंथांनिसिम मा खबर बा आंनि एलबियाव नोङो फैयाना दिनैसो फैलायथारदों मालाय थेंक इउ दे गासैखौबो आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर आमाइसो बहा दङ डिउटियाव दंना रुमाव दं मा खबर खिथाहरदो ओमफ्राय ए भइस उइल केम्पिलाजी केम्पिला मोरां मिक्स डिग्रेसन अके कमेन्ट चेक एमएमबि आमाइसो आइडि हरदो आंनो एसे अनदो 700 खालामना होदो दे भिडिअ नायनानै साब खालाम दे आइडि हरबाबो आमाइसो ओमफ्राय जोंहा केम्पिला मोरां मिक्स आई एम गार' ओके इउ गार' गार' भाषा नहीं आता रे मेरे को धर्मवीर ऑफिशियल हेलो गुड इभिनिं माय फ्रेंड्स गुड इभिनिं धर्मवीर मा खबर गासैखौबो गुड इभिनिं होनदों लोगोफोर ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय धर्मवीर नोंथांनिसिम डिग्रेसन दे गासैखौबो सापर्ट खालामलाय आंबा गोदानथार दे खालामलायगोन दे गासैखौबो ओमफ्राय ए बयस नंगौ नामा हाजोआव हा केम्पिला मोरां मिक्स एटु कि दिया होइसे मैं बुजि नापाय दे केम्पिलास मा होननाय जायो खिथाहर लोगोफोर ओमफ्राय एमएमबि ब्लग आनैसो बिबारे फुल सापर्ट होदो दे आं गैथारा आयो नोङो आंनो दाखालि सापर्ट हरनाया भिडिअ नायदोंना नायाखैमोन आनजाजोब्बाय आमाइसो दे हरफिन दे खालामलायगोन दे ओमफ्राय केम्पिला मोरां मिक्स क्या दे राय समझ में नहीं आया केम्पिला डिग्रेसन गुड इभिनिं धर्मवीर होनदों डिग्रेसना ओमफ्राय डिग्रेसन फट'ग्राफार मेडिसिन नांगौनो आब' आदसा आं बुजिलायलाङाहाय बिदि हरबाथाय माबा स्टिकार हरबाथाय आं बारा मोजां बुजिला केम्पिला सबका वीडियो देख के रिटर्न करिए ठीक है ना शॉर्ट वीडियो मत देखिए ओमफ्राय जोंहा पुर्न ब्लग भिडिअ फैदों थेंक इउ पुर्न बड' ब्लग आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय हाय सना जिउ होनदों मा सना मा खबर ओंखाम जाबायना जायाखै खिथाहरदो मा ओंख्रि जाखो थांखोना माखो लोगो खालामहैदों नामा खिथानानै थां लोगोफोर ओमफ्राय धर्मवीर अफिसियेल इउर फ्रम केरेला अके माय फ्रम आसाम होनलायदो आरो बर'सो खोमा बियो रोङा गारा इंलिस टकिं होनलायदों जाया गारानो नाङाबो आंनो नोंनि मेडिसिन दे नाङाबाबो जेबो नङा डिग्रेसन फट'ग्राफ फारा मा होनदों हाय पुर्न ब्लग लोगो गैया खोमा लोगो जालायदो दे पुर्न डिग्रेसनजोंबो सानैबो लोगो जालाय पुर्न ब्लगा मा होनखो जाबायनासोमोन मा होनदों जाबाय नासोमोन अके ना ओंख्रि आरोना ओमफ्राय डिग्रेसन बर'सो बे आं भिडिअ नायखायो आंबो मिन्थिखायो नामानो माबाखासो आरो केरेलाफ्राव थायो खोमा आरो खामानि मावोनदां केरेला होना लादों आरो मिन्थिखायो दे धर्मवीर जोंहा मा होनखो एमएमबिया आनैसो बिबारिया आंनि ब्लग भिडिअखौ अननानै नायदो नायोहाय मा नायो मानो नाया जानांगौ ओमफ्राय मोनसे खोथा आमाइसो बै लामाफ्राव माने थांबाय थानाय गारि सालायबाय थानायफोरखौ बारा लंद्राय लानाङा आरोना गेजेर रायज्लायखावनायखौ मैयाना माला नों
गुवाहाटियाव थांनायनि ना फैनायनि भिडिअ होदोंना नायदों आङो। बारा लामाफोरखौ लं होनाङा आरो एसे सर्ट होबानो जाबाय ओमफ्राय माबा माबिफोर देखायलाबाय। एसे रायलाय एसे बाब्राबनानै देखाय आमायसो बाज्ल'नानै ना मा होनो? ओमफ्राय जोंहा दे आमायसो कमेन्ट हरदो दे ओमफ्राय सोर दङ कमेन्ट हर मानोथो सिरि थाबाय थायो। सोरबा लोगोफोरखौ लिंहरदो दे। आंबा आंनिसो क्लसफोरखौ लिंनानै लाङो। लुदुर गेमआव फैलायबाय नामा बेलाय? बड' कार्टुन गांजेमा थेंकिउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दै। मा बाज्ल'नो जाखो लुदुरगेनो ओइ एमएमबि आमायखौ होनदां। स्कुटि जि गोलाव लामा सालायनायखौ भिडिअ खालामनायखौ होनदां एसे गेजेर बाज्ल' होनदां आमायसोखौ। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना आं बारा मा होनखो बेलाय गस्ला बै ब्लग बानायनो रोंस्लाबालै ब्लग बानायनो। आदसा लासैनो रोंलांगोन दे डिग्रेसन जेबो नङा। रावबो बारा रोंखाया दासो गासिबो सोलोंस्लिंनाय गोजासो नालाय ना जेबो नङा। ओमफ्राय ए भइस मालायनिखौ नुदाव खालामबाय थाबानो रोंलांगोन दे। ओमफ्राय ए भइस अन होनदों थेंकिउ ए भइस अन थाबाय थानायनि थाखाय पुर्न ब्लग बड'आ मानखो नों जाखांबाय नामा सना? जाबाय आङो जानाया कुन्दुलि आलु ओमफ्राय भिन्दि भाजा। ओमफ्राय जोंहा एच बसुमतारी फैदों लाइक दानाबो थेंकिउ आगै लाइक होनायनि थाखाय। दिनै फार्स्ट टाइम फैखो ना माखोथाय आगैया आंनाव। आंथ' थाङो र' नोंनाव गोसोआव दं आं। ओमफ्राय बड' कार्टुन मिनिसोदों आरोना गांजेमाया। नायनानै लाखा लोगोफोर बे बड' कार्टुना ना बिनि नामा आसोला गांजेमा। ओमफ्राय बड' कार्टुन लादों बियो चेनेलाव। ओमफ्राय डिग्रेसन हाय एच बसुमतारी होनदों जोंहा डिग्रेसना लोगो जालायदो लोगो गैयाब्ला। ओमफ्राय जोंहा एच बसुमतारी आगैया मानखो सोरबा गोदान दंब्ला फै लोगो जानोनो। लोगो दं नायनानै ला जोंहा बै खाराबिस आगैया बहा थांखोथाय लोगो जानो थांदों खोमा दा फैबा जाहाथे लोगो गैयाबा। नायनानै ला सोर गोदान नोंजों आगै। ओमफ्राय जोंहा एमएमबि ब्लगआ दे होनदों आरोना। औ आमायसो मोजां खोथाखौनो होनदों दे। ओमफ्राय जोंहा एच बसुमतारी ब्लु प्लिस होनदों। ओमफ्राय डिग्रेसन फट'ग्राफारा मा होनदों? मा जाखो? नोङो गोदान आरोना ओइस बि नै जोंहा दिया गोदाननो आखाइ थिखांलायथारदों मालाय मोनसे नङा मोननै नुनायनि आरोना। ओमफ्राय जोंहा ओइच बसुमतारी आगैया हेल' दि होनदों जोंहा। लोगो जालाय दे थाब लोगो जाखांबाथाय फै दे। ओमफ्राय डिग्रेसन मिनिदोंना नोङो? ओमफ्राय आमायसो थांबाय नामा? दिनै हले थानांगोन दै नोंनियावबा लास्ट बाजाराव जोबजासे थानानै होयो। ओमफ्राय जोंहा गौतम बसुमतारी फैदों आगै नाब्ले होनदों आरोना। नाब्ला नोंबो सफैबाय होमबा। थेंकिउ आंनि एलडिआव सफैनायनि थाखाय नाब्ला आगै। ओमफ्राय डिग्रेसन जाबाय एच ब्रस एस जाबाय एच ब्र एस होनदों। ओमफ्राय गौतमा मानखो दासोलै आंहा नाब्ले बाजैनो। नोंलाय आरो मालायनावसो गोबाव थायो बिबाजैनाव थानानै होखाया दा। ओमफ्राय काराबेस ब्लग सोरबाफोर गोदान बा आंजों लोगो जादो दे। नोंनो नायलाय आगै काराबिस आगै सोर गोदान? गौतमा गोदान ना गोजामनाय? डिग्रेसनखौबो नाय। ओमफ्राय बड' कार्टुना गोजाम ना गोदै माबा माबि नाय दे। ओमफ्राय एच बसुमतारी दं एमएमबिबो दङ गोदान ना गोजाम नायनानै लोगो जादो दे। रायज्लायलायनानै भिडिअ नायदो कमेन्ट गारबोदो लोगो जाबाय दे होनदो जोब्बाय आरो। ओमफ्राय रिटार्न हरगोन आरो नोंनो दै। थांलायबाय खोमा माबाया एमएमबि ब्लगआथ' दसेबो थाथारा। नोंखौ नायनां र' बेसे गोबाव थायो। ओमफ्राय दाहाय नोंनियावबो थाया आङो। ओमफ्राय गौतम बसुमतारी मा खि जानाय नाब्ले बाजैनो? आलु कुन्दुलि ओमफ्राय भिन्दि एवनाय।
भाजा एवदों नोंस्रालाय मा ओंख्रि जाना फैखो? मा ओंख्रि जाना फैखो गौथम नाब्ला? गौथमनि नामा नाब्लासो दे लोगोफोर। एसे मोजां नायनानै ला बिथांखौ। गन्थंआनो मोसौ हालिथाम हाबजायोनो बेना। कामेन्ट फैयाबा उन्दुनो ओंखारोहाय लोगोफोर। ओमफ्राय ए भइस अन होनदों। थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ए भइस। जोंहा एमएमबि ब्लगआ मा होनदों? ब्लु गोनांफ्रा लोगो जादो दे थाङाखैलै। आङो नोंखौ नायगोन दिनै बेसे गोबाव थायो। ओमफ्राय नोङो नोंनि समाव ना आङो नै ओरैसै होनथ'ला आङो एमएमबिनोबो आङो ब्लु होदों। खारा बेसागै एमएमबिजों लोगो गैयाबा लोगो जा। ओमफ्राय डिग्रेसनाबो दंना गैया। जायजों गैलाया नायलायनानै लोगो जादो आरोना। आंथ' मिन्थिला नोंसोरो सोरजों दं सोरजों गैया। खारा बियागै थांबाय नामा? ओमफ्राय जोंहा रेबेल लिडार फैदों जोंहा लिडार होनोथाय मिन्थिला आङो। आब' बिबारि नों ब्लग भिडिअ बानायोब्ला 24 घन्टायाव बेसेबां भिउस फैयो आब'नो? आयु सानसेयाव आंना फैयाहाय मालाबा 10ता 15ता 20ता बिदिल' फैयो। फैया बारा फैया। फैथारा आगै फैथारा। आंना बे सर्ट भिडिअआवसो एसे बहाबा माने सिगां होनायफ्रा आरो एसे दङ। 15,000 सामहालागै दङ दंनाया। ओमफ्राय बे लं भिडिअआवथ' बारा गैया गैनाया आंना। ओमफ्राय सर्ट भिडिअआथ' भिउस फैबाबोथ' जेबो नङाना आवार्सआसो मेन नालाय ना। भिउसआथ' लासैबाबो जालांगोन साबाबोथ' लासैनो जालांगोन नालाय। आवार्सआसो मेन नालाय। जायाहाय रेबेल आगै आंना। माने लोगो दंबाबो ना दा 700 600 500 लोगो दंबाबो गासिबो नायजोबा नालाय जाया माने नायजोबा। ओमफ्राय एमएमबि ब्लगआ मा होनखो ब्लु दाहोसै आनैसो बिबारि मानो? नों थांनो नागिरदों ना मा जाखो? मानो ना लोगोखाजोब गासैजोंबो? नोंखौ नायगोन आं दिनै एमएमबि। ओमफ्राय डिग्रेसन आब' लं भिडिअआसो वाच टाइम फैयो। औ सर्टआथ' फैयाना ओरैनो भिउसआल' जायो खोमा आरो। बे सेकेन्ड 8 सेकेन्ड 10 सेकेन्ड 20 सेकेन्डआवलाय मा वाच फैनो ना? लं भिडिअफोरखौ बारा गोलावबाथाय नायबावासो 3 मिनिटखौनो नायनो नागिरबावा मानसिफ्रा। दे कमेन्ट हरदो दे मानोथो सिरि थाबाय थाखो दे। नोंनालाय बेसे फैयो 24 घन्टायाव रेबेल आगै बेसे साबैसे मोनबेसे भिउस फैयो नोंहालाय देलाय अनुमान खिथाहरलाय आंनो। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना खारा बे सिस्टारा गैला नामा? जानो थांखो ना माखोथाय ना दङ आगै दङ। नै खारा बेसे आगै नोंखौ नागिरदों डिग्रेसना अहायबा थांबाय नामा होननानै। ओमफ्राय जोंहा रेबेल आगैया मा होनखो आदसा लं भिडिअआसो वाच जायो आरोना। औ बांसिन माने लंफ्रासो मोजां आरो। ओमफ्राय बाराद्राय लंबाथाय मानसिया नायनो नागिराना। ओमफ्राय सर्टआवलाय आरोना बेसेबांलाय आरो दसेनो जोबो माथो गान जोबजासे भिडिअ जासिगोन जोबसिगोनबो गैला। जायो बुजाबनानै जागोन आरो जेनेबा 3 4 बुजाबनानैबा गासिबो बुजाबनानै जागोन जानाया होमबाबो माने बारा वाच फैया आरो सर्टफ्राव आरोना। ओमफ्राय खालि सर्ट भिडिअ आगारनोबाबो सर्टआवनो बिराद टाइम नांगोन ना। ओमफ्राय जोंहा माबाया खारा बे आगैया मानखो आं नायदो दे आब' नोंनि भिडिअफोरखौ दे नायदोंबालाय जेबो नङा आगै आंबो नायगोन दे सिन्था खालामनाङा। ओमफ्राय डिग्रेसन मिनिदों आरोना नोङो नागिरदों खारा बिस नोंखौ। खारा बिस आगै डिग्रेसना सिनायलायनानै लादो मोजां फसायलायोना लाया। ओमफ्राय एइच बसुमतारी निउ फ्रेन्ड काम होदों जोंहा एइच बसुमतारी आगैया सोरबा गोदान दंबा दे लोगो जालायदो दे। लोगो नागिरगासिनो बेसेरा लोगो जालायदो।
ओमफ्राय ओइच बसुमतारिया नेट प्रब्लेमथार आंना दे जेबो नङा आगै। ओमफ्राय रेबेला मा होनखो जोंहा नै दाखालिनि गोदान भिडिअ'आ 24 घन्टायाव 60 प्लासल' फैदों आब'। आंनाबो जाया आगै जाया। बे एसे 3 मिनिट 1 मिनिटफोरानो एसे दसे एसेल' नालाय नायगोन आरो होमबाबो आरो दानलु बारला बुरलासो नायोना मानसिफ्रा। ओमफ्राय खाराबिस ब्लगा मा होनखो डिग्रेसन आं उनाव लं भिडिअ नायना साब खालामगोननो आरोना जोंहा खाराबिस आगैया। ओमफ्राय जोंहा धोरोमबिर अफिसियेल आइ एम कामिं अके काम हियार। ओमफ्राय जोंहा डिग्रेसन आं खालामबायमोननो खाराबिस लोगो रिटार्न लालाय नांला दे नोंसोरो। आं जाजोबो खामानि गैया एफा एमबि गारनानै भिडिअ नायनानै लोगो जानायाना गाबोन हरबानो जाबाय खाराबिस आगै बेनो 24 घन्टानि उनाव। ना मा होनो माबा डिग्रेसन ओरैनोबाबो लोगो मोनलायखाबाय थाखायो नालाय ना। ओरैनो खस्थ' लोगो जानायफ्रा ओरैनो आनजाबा आरो दुखु जायोना गोसोफ्रा गाज्रि मोनो आंबा बिराद गाज्रि मोनदों आरो। ओमफ्राय जोंहा बिफुल बड' फैदों जोंहा मा दाउलेब होनदों आइसोर बिफुल मा खबर मा जाना फैखो आंनि एलबियावलाय। ओमफ्राय बोरो रिसार्जआलाय नोंलाय माथो आंनो रिसार्ज सोना हरोनो। ओमफ्राय जोंहा ओइच बसुमतारिया अन होदों आरोना थेंकिउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो अके खाराबिस होनदों जागोननो खाराबिस। ओमफ्राय जोंहा गुमै फैदों UNS नार्जारि हेलौ होनदों जोंहा हेलौ गुमै मा खबर। ओमफ्राय MMB ब्लग दिनैसो साबानो मा होनखो आमाइसो दिनै साबानो साब हरबाय आं। औ ओमफ्राय गुमै माबा MMB रिटार्न हरदोंना हराखै ना गाबोनसो लागोन नोङो। नोंहा माबा गार'फोरजोंसो लोगो जायोहाय माबा गार'फोरा मोजांबावसो रिटार्न हरजोबो। ओमफ्राय खाराबिस ब्लग आं गाबोन हरगोन दे ओं गाबोन हरलाय आगै नङाबा आनसो जागोन ओरैनो। ओमफ्राय जोंहा बिफुल बड'आ मा होनखो लबेर क्या बात है ये लबेर होनदों आरोना नोंनालाय लबार बायदि आरोना नोंना खबरा गोलाव गुसुं आरोना। ओमफ्राय आं नोंनालाय होनदों आंनाथ' मा होनबावनो आरो मोजां नङाहाय आंना आनजाबाय थायो रागासो जोंबाय आं। ओमफ्राय ओइच बसुमतारि MMB खाम होनदों जोंहा MMB आमाइसो लोगो दंना गैया ओइच आगै बसुमतारिजों लोगो जालायदे। जाय जायानो आंनि एलबियाव फैया आंबो बिसोरनि एलबियाव थांला र' एबारनिफ्राय। ओमफ्राय जोंहा HNUH गुमैया मा होनखो खाराबि खामोनदों आगै खाराबि थांखो ना माखो लोगो जा जोंहा UNS नार्जारि अफिसियेल ब्लग चेनेलजों लोगो जादे बारा मानसि जाबाथाय होंगो दोंगोसो जालायलाङो ना ज'आनो मोजां बोरैबाबा। खोनासंखुमादोंमोन नामा बेलाय आसोलालाय बिक्रम खुलुमबाय दै नोंथांनिसिम मा खबर। बिबारि र' खोनादो इस बिक्रम आंनाव फैथारामोन ना नोंनियावबो थांखालामोन दे आङो फैयामोनब्ला आरोना थेंकिउ बिक्रम आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे। ओमफ्राय बिलायलायनांला खोमा आं बिला दे। ओमफ्राय जोंहा बिफुला मा होनबावखो गावहा 3 मिनिट भिडिअ नायाना ओइस नाया जालायबावो। आङो रावनिखौ बिदि 1 मिनिट 2 मिनिट नायना फैया आङो 3 मिनिटनि एसे बारा नायबावोसो आङो। ओमफ्राय जेखौ मोजां मोनदों बेखौ नायजोबनानै होबावोसो आङो आंनिखौथ' 1 मिनिटल' नायनानै होयो। ओमफ्राय जोंहा रेबेला गैया मा होनदों किसमे आइडिखौ अन खालामाखै नामा आब' बिबारि किसमि आंनि नङा रेबेलागै बेफोरो आं बिदि मालायनाव बेलेग आइडिफोरजों आङो थाङा ओरैनो आंना जेनेबा मोननै आइडि दङ ओमफ्राय बे मोननै आइडिखौ साब हरनांगौबा हरो ओमफ्राय हरनांगौ गैयाबाथाय आं बेफोरबायदि बेलेग आइडिफोरजों रावनावबो थाङा खालि बे आंनि मेनजोंल' थाङो आङो बे किसमिया मौसुमि ओमफ्राय माबा गोमसार बिसोरसो लायो बिसोरसो जानला मोनला आइडि लानलाबायनानै फैयो प्रफाइलाथ' आंनिनो आं नङा दे आं बिदि रावनावबो थांफेराखै दाबो नै 4-5 मास जालायलायनोसै आं एलबि फैनाया मास मोनसेसोबो जायाखैदां नै मास मोनसे जालायलायनोसै आं बिदि थांफेराखै रावनावबो। ओमफ्राय धोरोमबिर अफिसियेल आइ एम मिटिं राइस अके राइट ग वेन गान। ओमफ्राय बिक्रम अफिसियेल ब्लगा मा होनखो आं डिउटिनिफ्राय
फार्स्टसो थांगासिनो इस थगायनाङा दे बिक्रम नङाबा आंबो नोंनियाव ओरैसै नै ओमफ्राय खाराबिसा मा होनखो जोंहा आन्स लोगो जागोन दे होनदों जोंहा ओमफ्राय एमएमबि ब्लग एच प्र'आ आंजों लोगो दङ एचबि आगै नों लोगो दङनो ओमफ्राय नों गैयाबा लोगो खालामदो एमएमबि आमाइसोखौ ओमफ्राय जोंहा बिक्रमआ मा होनदों आं फ्रि टाइम मोनाखै नोंथ' मोनखाया आंनि एलबियाव मालायनावथ' आं नुबाय थाखायो नोंखौ ओमफ्राय लाइक दान होदों जोंहा इउएनएस नार्जारिया थेंक इउ गुमै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय दिदोमस्रि आगै फैदों जोंहा हाय होनदों दिदोमस्रि हाय दिदोमस्रि आगै नोंहा एलबि होननाया मानो एफा नेट स्ल' जायो गिदिंबाय थायो आं थांबा मोजां जायगायाव थानानै हो एबारनिफ्राय दे आगै ओमफ्राय एच बसुमतारी रेबेल जि खाम मोनदों रेबेल आगै नोंखौ लेंहरदों जोंहा एच बसुमतारीया ओमफ्राय बिपुला मा होनखो नोंखौ आं नायनो बायो बाबायसोनो हाब मानोहाय मानो बानांगौ नायनोलाय आयो हाबाब मालाया नायनो लुबैबाबो मोना नोंहा नुबाय थानानै आरो नायनो बाबायसो जालायबावो बिपुला ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो जोंहा हाइ दिदोमस्रि आब' होनदों ओमफ्राय केम्पिला मरां मिक्स हेल' फ्रेन्ड्स ओमफ्राय बिक्रमा मा होनखो बिबारिया आंनो आइडि हरा आंना आरो गैखाया मोननैल'खा आंना नोंलाय मानो हराखै आंनो होमबा हरलाय देलाय भिडिअ नायनानै हर दे 3 मिनिट बा 4 मिनिट भिडिअखौ नायना हर दे कमेन्ट हरनानै दोन ओमफ्राय इउएनएस नार्जारिया मा होनखो हेल' निउ फेन काम गाइस होनदों जाय गोदान इउएनएस नार्जारिजों लोगो जादो दे लोगोफोर अननानै ओमफ्राय जोंहा दिदोमस्रिया मा होनखो खाराबिस खाम होनदों खाराबिस आगै लोगो जानांगौनो ओमफ्राय रेबेल लिडार अके बि अके मा होनो जाखो बेलाय बिटिवाइ कामेन्ट हरलाय ब्र आंनि चेनेलाव फुल भिडिअ नायना फुल भिडिअ नायना कामेन्ट हरनो होदों जोंहा एच बसुमतारीखौ ओमफ्राय जोंहा बिपुला मा होनखो आं जिउनि दाउबारि नों आंनि जिउनि रजे आइसोर बिखा बिख्लो सुदेम मोनलायथारबाय आं ओमफ्राय हेल' केम्पिलास कैसी हो क्या दे रही ओमफ्राय जोंहा केम्पिलास थेंक यू अन रहने के लिए एच बिया मा होनखो बिक्रम साल्थे बोरै दं होनदों ओमफ्राय CMM ब्लग हाइ फ्रेन्ड्स होनदों CMM ब्लग थेंक इउ आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय दे ओमफ्राय बिपुला मा होनखो आं लाइक होआ दिनै आं लाइक होआ दैनो मानो दा होआबाबो बिराद थांसैबा होआ आरोना ओमफ्राय खाराबिस ब्लगा अके होनदों ओमफ्राय केम्पिलास मरां ओमफ्राय धोरोमबिर अफिसियेल किस मी माइ फ्रेन्ड्स नोंनि लोगो आरोना दे जेबो नङा नोंनि लोगोबालाय ओमफ्राय एच बसुमतारिया एमएमबि आंबो लोगो दं आइडिजों फै लोगो जानो एमएमबि नावबो मेरला दंथारो ओमफ्राय बिक्रमा मा होनखो है खसमलै दासो डिउटिनिफ्राय थांबाय दं सानजौफुआव एसे सम मोनो ओमफ्राय दाथ' थांगासिनो ना जेबो खामानि गैलाना डिउटियाव गैलाना टाइम दंना थाना होदो आरो एसे ना मा होनो ओमफ्राय केम्पिलास मरां मिक्स कि हयसे केम्पिलास ओमफ्राय रेबेला आब' नोंबो फुङाव एलबि होदोंमोन आब' आं होआखै फुङाव होआखै आगै ओमफ्राय टाइमखौनो मोना आं फुङाव ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मा होनखो औ आंना न'आवनो खामाय गैया न'आवनो खामानि गैया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा खाराबिसा दिदोमस्रि आं लोगो जागासिनो होनदों ओमफ्राय इउएनएस नार्जारिया दिदोमस्रिया लोगो दंना गैया मोनलै आंजों होनदों लोगो दंना गैयानो नायलाय ओमफ्राय जोंनावल' मोना होनदों आरोना जोंहा दिदोमस्रिया ओमफ्राय बहाबा जायगायाव बिदिनोखा दिदोमस्रि आगै ओमफ्राय बिपुला मा होनखो आं नोंखौ आं नोंखौ लानासो गारगोन होनदों हाब लानानै गारबालाय बोरै जानांगौ जाखो ओमफ्राय लानानै गारबालाय सोर लागोन नोंखौलाय ओमफ्राय केम्पिलास मरां मिक्स दिदोमस्रि कामेन्ट चेक खालामहरनांगौनो दिदोमस्रि आगै लोगो जाबायनो बियो केम्पिलास मरां अन अके ओमफ्राय रेबेल आगैया मा होनखो आंनाबो आइडिया मोननैथ' जाबाय आब' दे हरलायदो होमबालाय माथो ओमफ्राय जोंहा एच बसुमतारिया मा होनखो केम्पिलास जि खाम होनदों ओमफ्राय दिदोमस्रि इउएनएस गैया होननानै मिनिदों जोंहा आगैया ओमफ्राय खाराबिस ब्लग आं गासैखौबो गाबोन रिटार्न हरगोन दे प्लिज होनदों आरो जोंहा आगैया गाबोनसो रिटार्न हरगोननो सानसेनि उनाव रिटार्न लानायानो मोजां आनजाया ओमफ्राय CMM ब्लगा मा होनखो
खापसे होबा लाइक होगोन आइसोर नोङो एकदम पियरनि माबाथार नामा लोगो मोनबा होगोन आं दे होमबाबो होदो आरो होनोबा बांसिन ओमफ्राय दिदोमस्रिया अके खाराबि होनदों आरोना ओमफ्राय केम्पिलाया कि কৈছে अके HB कमेन्ट चेक होनदों ओमफ्राय केम्पिला ह UNS अफिसियेला ना दैलिसो नामा बेलाय औ गुमै ओमफ्राय बिपुल बड' अन होनदों थेंक इउ बिपुल अन थाबाय थानायनि थाखाय थेंक इउ बिपुल सना ओमफ्राय बिपुल बड' आं थांसै दे सना बाय गुड नाइट आयु मा होनबावगोन दे है बेखौनो सना होनलायलायदां साला ओमफ्राय UNS नार्जारि दैलिसो थोद ओमफ्राय जोंहा ओमफ्राय सोर जालायखो बेलाय मोदै ब्रह्म लोगो जाला दे सोर जालायखो बेलाय सोरनि मोखां गन्थं लाना फैलायखो सोर जाखो लोगोफोर मिन्थियोब्ला खिथाहरदो दे बेथ' सोरनि फट' बियो बेथ' सोरबासो ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मा होनखो केम्पिला कमेन्ट नहीं आया होनदों केम्पिला कमेन्ट नहीं आया है फिर से रिटार्न करिए कमेन्ट करिए ओमफ्राय हिमन्त बर' हाय आब' होनदों हिमन्त मा खबर आगै गोदानसो ना मासो जाखो हिमन्त आगै नोङो खिथाहरदो दे मा खबर ओमफ्राय डिग्रेसन भइसखौ जा बरिया खोनाखायोलै आब'खौ खोनासंबाय थाथावथावनो आइसोर इमान थारिफ खालामबाय थायो आरोना डिग्रेसना नोंथ' शुटिं खालामो ना आंखौबो लाफादो शुटिं खालामनायाव एसे बिमाफोर माबा लानोसां बिमाफोर बिबाजैफोर बिबैफोर लाहैनोसां शुटिंआव ओमफ्राय जोंहा बसुमतारिया मा होनखो रेबेलजि साब प्लिज चेक एन्ड रिटार्न होनदों जोंहा रेबेलजि दंना गैया ओमफ्राय सोदोमस्रिया मा होनखो जोंहा आगैया गामियाव मोनो न'निफ्राय ओंखारब्लानो मोनो आदसा गामियाव मोनो न'निफ्राय ओंखारब्लानो मोनो न'आवल' एसे उसुबिदा आरोना ओमफ्राय कार्टुन बड' नोंनिनो होनदों नोंनिनो आंनिनो ना आगै सोर जागोनथाय दे खिथाहरलाय सोरबा मिन्थियोबा ओमफ्राय जाजा कमेन्ट हरसिगोन ओमफ्राय आंखौसो सानसिगोन दहाय सोंनाय बायदि जोंहा बिफुला मा होनखो मानोथो रावबो अना रागा जोंबावो आं सोर अना जाखो माथो बयबो अनलायनानै माथो लोगो जालायगासिनो माबायदि अनलायनांगौ नोंबा ओमफ्राय CMM ब्लगा मा होनखो दे होबाय देलाय दे थेंक इउ जोंहा CMM गुमैसो ओमफ्राय हिमन्त बर' मोजां आब' आदसा हिमन्त बर' बहानि आगै नोङो ओमफ्राय डिग्रेसन ह मिनिदों आरोना ओमफ्राय खाराबिस ब्लग मोदै बिस्टि जिखाम खाराबिस आगै सोरनिबा आइडिसो बियो लेंहर दे लोगो जाहो ओमफ्राय UNS नार्जारिया मा होनखो मा नाम सोलायबाय थायोलै मेन आइडि नङा नामा बियो मेन आइडि नङा गुमै बियो सोरनिबा आइडिजों फैदों बियो मालायनि गावनि बेलेग आइडिजों फैदों ओमफ्राय मोदै ब्रह्म बेथ' आंनिसो मोखां औ आंनिसो मोखांथ' आरो बियो हाफांफां दारफांफांनो ओमफ्राय डिग्रेसन जागोनलै आब' लायो ए ओमफ्राय जोंहा मा होनखो दिदोम आगैया मोदै खाम होनदों ओमफ्राय हायेन आदा लाइक दान आयु हायेन आदा आं दुखुसो मोनबाय नों आंखौ मैया सापर्ट हरजोबनाया गासिबो आठथाबो आन जाबाय खोनाबायना आदा हायेन ओमफ्राय जि मोजां मोनदोंमोन आं गोसोखौ मैया एसे दावखोनो हानायखाय दा हनै 76 ना 75ल'सो दङ 675 ना 76ल' मैयानो 80 ओं 80 थांबायमोन ना ओमफ्राय फुङाव 83 जाबायमोन आरो 683 जाबायमोन गैला सेथेब जाजोब्बाय आदा हायेन मा होनबावनो ओमफ्राय जोंहा थेंक इउ आदा हायेन आंनि एलबियाव फैनायनि थाखाय ओमफ्राय केम्पिला मरां मिक्स कामेन्ट चेक फ्रेन्ड्स बिपुल बड' निउ काम फ्रेन्ड होनदों ओमफ्राय बसुमतारिया खाराबिसि काम ओमफ्राय बिपुला मा होनखो ब्लु होलाय नायनि सोर गोदान आइडि बियो अके ओमफ्राय जोंहा UNS नार्जारिया मा होनखो होनदों आरोना औ नंगौ गुमै ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मोदैया बिबार सनासो माथोनो मोखाङासो आंनि दे आगै ओमफ्राय आइडिया आंनि नङा सोर मिथिया आङो ओमफ्राय हिमन्त बर'आ मा होनखो आं बरपेटानि आब' नों बबेनिमोन आब' आथिया बरपेटानि आरोना आगै थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय बरपेटानिफ्राय नायबाय थानायनि थाखाय आं गलाघाटनि आगै ओमफ्राय दिदोमस्रि UNS बावलायदो नामा
लोगो थाबाबो लोगो लिङो नामा जोंहा इउएनएसआ दिदोमस्रि आगै जहखरनो ससमा गाननानै ला गुमै इउएनएस नार्जारि ओमफ्राय खेमसिला ओमफ्राय धोरोमबिर अफिसियेल आइ एम अन थेंक इउ धोरोमबिर केरेला से अन हराय थेंक इउ ओमफ्राय हायेन आदा थेंक इउ होनदों जोंहा हायेन आदाया ओमफ्राय हायेन आदा नो थेंक्स हायेन आदायाबो जखरसोहाय खेमसिला मरां मिक्स दिदोमस्रि काम होनदों ओमफ्राय जोंहा बिफुला मानखो सोर नोंनि सनानि फटक लानाया फायार होगोन आंनो दे हो हायोब्ला सोर जाखो बियो ओरैनो जखरसो दे फायार होलायलायनायनि जेबो गोनांथि गैया दे बिफुलागै ओमफ्राय ओइच बसुमतारी खेमसिला जि खाम होनदों ओमफ्राय CMM ब्लग आंना आन जाजोब्बाय मैयाना भिडिअ नायफिनना हो बेखौथ' मा होनबावगोन आन जाजोब्बाय आंनाबो CMM गुमैसो ओमफ्राय आनै हायेन आदाया मानखो मोदै ब्रह्म नाम लाबाय नामा जानो सोरथाय आदा हायेन आं मिथिला ओमफ्राय खेमपिलास मरां H बसुमतारी कामेन्ट चेक ओमफ्राय डिग्रेसन फुजा LBखौ नायखुमा हैदोंमोन आब' दसे फेस देखायनायखाय मोखां देखायदों होनबा फुजाया फसायगोन ना फसायाखै खिथादो दे ओमफ्राय ए भइस अन होनदों थेंक इउ ए भइस अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय बिफुल खेमसिला जइन करद' ओमफ्राय डिग्रेसन सोरखौ गारबावनो सोरखौ दोनबावनो नायखुमाबाय थासै सानैखौबो दे ओमफ्राय ए भइस अन थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ए भइस सना ओमफ्राय जोंहा H बसुमतारी खेमफिला जि अके होनदों ओमफ्राय एम बर' ब्लग आगै फैदों जोंहा नाम्बार हर दे ओंखिनो नाम्बार हरबा बिराद सापर्ट खालामगोन नामा एम बर' आगै नोङो आंखौ ओमफ्राय खेमपिलास मरां अके बिफुल कामेन्ट चेक ओमफ्राय जोंहा इउएनएसआ मानखो थोद आं बे आइडिखौ मिथियामोनबा प्रफाइलखौ मोजां नायाखैमोन आं दासो नायदोंबा आंनो सोरखौ नुखो गुमै सोरखौ नुखो सोरनि मोखांखौ नुखो ओमफ्राय जोंहा बिफुला अन होनदों थेंक इउ बिफुल सना अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय ए भइस सना थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय खेमपिलास मरां मिक्स अके थेंक इउ H बसुमतारी होनदों जोंहा डिग्रेसना मानखो फसायजोबखाबायलां आब' आं गासैखौबो दे फसायबालाय आरो मोजांसै आरो खेमपिलास ए भइस खाम ओमफ्राय धोरोमबिर आइ एम कामिं 10 मिनिट जागोन दे ओमफ्राय एम बर'आ आंनिखौ हरसां नों सरकिशोर होनना लाबानो जाबाय SMS खालामदो ओमफ्राय आंनाव दायो दे ओमफ्राय जोंहा MMB ब्लगा बहा बोरो मोदैयालायनो नायदो गोजौआव आमायसो खेमपिलास ओमफ्राय UNS नार्जारिया दैलेखौ होनदों आं औ दैलेयानो दिदोमस्रि जाबायना गुमै ओमफ्राय जोंहा ए भइसआ मानखो खेमपिला जि कामेन्ट चेक होनदों ओमफ्राय डिग्रेसना मिनिस्राबाय हनै जोंहा ओमफ्राय आदा हायेना मा जाबावगोन आदा हायेन आंहा माथो गाहायावसो फैसिनबायलाय ओमफ्राय दहाय आदा हायेना गोबां मेथाइ खनसोदोंमोन दै मोजां मोनदोंमोन दे खोनानानै ओमफ्राय H बसुमतारी धोरोमबिर जि काम होनदों ओमफ्राय जोंहा खेमपिला अके ए भइस थेंक इउ दिदोमस्रिया खेमपिलास मे रिटार्न कर दिया आपको ओमफ्राय बिफुल अन थेंक इउ बिफुल अन थाबाय थानायनि थाखाय दे CMM ब्लग खेमपिला जि काम होनदों खेमपिला आपसे फ्रेंड होने के लिए बहुत है जल्दी से जल्द से फ्रेंड करिए मा जाबावगोन आफा बिदि खमायबाय थाबालाय गोसोफ्रावसो दावदाब थालाय लांसिगोनहाय हायेन आदा ओमफ्राय सांमा मिक्स चैनल हाय मैडम जी लाइक डन थैंक यू सांमा जी लाइक देने के लिए और मेरे एलबी में आने के लिए थैंक यू सो मच और कैसी हो सांमा दीदी जी गणेश म्यूजिक कॉल्स हाय गणेश जी कैसी हो कहाँ से बोल रहा है गणेश जी कमेंट करिए ओमफ्राय ए भइस अन थेंक इउ ए भइस अन थाबाय थानायनि थाखाय खेमसिला
ब्लग अके रिटेल रिटार्न होनखोना रिटेल होनखोथाय लोगोफोर फरायनोबो रोंलायलाङा बारा ओमफ्राय एच बसुमतारी डिग्रेसन जि काम होनदों जोंहा दाबो लोगो जायाखै नामा बियो दहायनिफ्राय लिंगासिनो माथो नों आगैया ओमफ्राय दिदोमस्रिया मोजां नोंनि एलबिआव फैदोंमोन माथो इउएनएस दाख्लैसो सोर साननायमोन अब्ला जानो ओमफ्राय खेमसिला ए बयस आं ओंखाम जानो दे उखैनाय मोनदों जी दे सांमा मिक चैनल ठीक मैडम ठीक है मैडम जी लाइफ मालिक ओके दीदी मैं भी ठीक हूँ ओमफ्राय गणेश भी जी मा होनबावगोन दे बेखौलाय ओमफ्राय बिपुल बड' लाइक दान थेंक इउ बिपुल लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय एमएमबि ब्लग आंना डिउटि सुटि जाबाय आनैसो आं थांसै थांनोबा थांदो आरो अन थाबाय था आरो आमायसो माथो गोसोआव लाखा आं दहाय मा होनदों ओमफ्राय ओइच बसुमतारी सांमा जि काम ओमफ्राय CMM ब्लग ओंखाम जाबाय खुगा सिनाय बेराम जादो आंहा आयु हाबाब बिदिलाय नामा केम्पेला थेंक इउ अन देने के लिए ओमफ्राय जोंहा बिपुला मानखो आइ लाभ इउ बिबारि होनदों ओमफ्राय आइ लाभ इउ टु बिपुल ओमफ्राय केम्पेला मोरां मिक्स दीदी फ्रेंड्स बाय क्यों केम्पेला बिजी हो गया फ्रेंड नहीं करेगा बहुत न्यू फ्रेंड आ रहा है ना ओमफ्राय सांमा मिक चैनल एच बसुमतारी जो लोग न्यू है फ्रेंड करके लीजिए और कौन है कमेंट करिए चुपचाप मत रहिए गाइस सांगमा मिक चैनल दीदी जी रिमूव क्यों कर दिया मैं पहले पढ़ के दिया आप काटने से भी डिग्रेसन एच बासु खालामखांबाय आं नोंनिखौनो खालामबायनो डिग्रेसना एच बसुमतारी आगै ओमफ्राय केम्पिलास मोरां मिक्स ओके बाय केम्पिलास थेंक इउ इतना देर मेरे एलबी मेरे रहने के लिए थेंक इउ सो माच ओमफ्राय इउएनएस मानखो नों गोलाव आं बे आइडिखौ मिथि मारामोनथ' दिनैसो मोजां नायबाय आंनो दिनैसो बिदि लाना फैदों सोरथाय मिथिया ओमफ्राय एमएमबि ब्लगआ रुम सहैबा फैफिनगोन दै मिथिखाबाय आं नोंखौ दे अके ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनखो जोंहा ए बय खाम होनदों ओमफ्राय खेमसिला मोरां मिक्स अके बाय ओमफ्राय जोंहा एच बसुमतारिया डिग्रेसन अके होनदों ओमफ्राय सांमा मिक्स चेनेल बि बसुमतारी आई विल कामिं जोंहा बि बसुमतारी नहीं है दीदी यहाँ पे एच बसुमतारी एच बसुमतारी का घर में जा रहा है बोला हमारा सांमा मिक्स चैनल दीदी ने ओमफ्राय बिपुल बड'आ मानखो आं थांसै दे डिउटियाव दं बोरो नायनि माबायदि डिउटियाव दङ हसाना मिसा उन थाबाय थानो हायोथ' ना कमेन्ट हराबाबो दे जेबो नङा दे जेबो होनथ'ला आं ओमफ्राय नाम्बारा हरदो नायनोबा थाखानानैनो बिबाय थानायानो आंनाव जोंहा इउएनएस मा होनखो ब्लु होलाय होबाय र' गुमै होगासिनो होबाय दे गुमै दे सोरजों लोगो जायो जादो थांस्रालायबायलाय स्रिं स्र'नो गैया नोंनि नाम्बारा बिपुल गैया जागोन मिन्थिखायो आं बिपुल नोंनि आखलखौ दै थगायसुला ओमफ्राय डिग्रेसन हाय गाइस बयबो थाथ'दो आरो आब' सना थाथ'दोलै आं कामेन्ट खालामथ'ला गरमथार दुगै हैनोसै दा कामेन्ट खालामफिनगोन आं बहायबा थांनो जालायबाय आरोना डिग्रेसन दे
ओमफ्राय जोंहा दिदोम आगैया मा होनखो UNS आं सोंनाव नोंनाव दाखालि सोंबाय थादोंमोन माथो दैले लाब्ला हामगोन ना दिदोम लाब्ला हामगोन चेनेलनि नामखौ होनना बावबाय बियो दिदोम आगै बावसुलासो ओमफ्राय बसुमतारी डिग्रेसन साब प्लिज चेक साबधान प्लिज चेक होनदों जोंहा डिग्रेसन थांनो जालायबाय हनै दासो लोगो जानानै फैदों आरो गथ'फ्रा थाथ' ओमफ्राय फ्रिदम बि अफिसियेल थोस मा गांजेमा गारांलै गांजेमा गारांसो नामा आंना आयो बिदिसो होमबा बड' कार्टुनासो गांजेमा आं नङाना ओमफ्राय जोंहा डिग्रेसना अन गालगोन आब' अन जागोन आब' होनदोंना आरोना दे अन जायोबालाय ओमफ्राय डिग्रेसना अन गालांगोन आब' गालांगोन दे ओमफ्राय बिपुला मा होनखो नोंनि नाम्बार थानायमोनबा नोंखौ फन खालामो आं खालामगौमोन होनदों आरोना ग्रुपावनो दङ ओमफ्राय डिग्रेसन आं हले गोदै खोनाखायोलै गारांखौ होमबालाय माथो थांबाय थानो नागिरखो होमबालाय गोदै खोनायोबालाय ओमफ्राय डिग्रेसन हा होनदों मिनिदों आंखौ थाट्टा मारिनानै फाग्लाया ओमफ्राय बसुमतारी केम्पिला जि साबधान प्लिज चेक होनदों जोंहा केम्पिला सोला गैया बि बसुमतारी आगै थांनोसै होनदोंमोन बियो खामानि मोनबा दा रिटार्न खालामगोन खोमा ओमफ्राय जोंहा डिग्रेसना गांजेमा गारां होननायखौसो होनदोंमोन दे जारजि खोमा आरोना बेना मालाय गांजेमा गारां खोनायो खोमा ओमफ्राय नोंहा गोदै खोनायो खोमाफ्राथ' एखे नङा जाहैबायना डिजाइनासो एखे बेलेग खोनायो आरो ओमफ्राय दे गरम मोनथारदोंबा दुगैहैथां डिग्रेसन आगै जेबो नङा आं ओरैनोसो जंखायदों दे ओमफ्राय जोंहा UNS नार्जारिया मा होनखो सरि दिदोमस्रि दाखालि गावनो नेट प्रब्लेममोन बिनिखायनो मोजां खोनायाखै होनदों जोंहा दिदोमस्रि आगै नोंखौ ओमफ्राय जोंहा डिग्रेसना बाय होनदों आरोना फैफिन दे आगै दा ओमफ्राय CMM ब्लगआ मा होनखो गांजेमायानो दे हांसो गारां नङा गांजेमानि गाराङाबो माबायदि खोनाफेरबायमोन नामा नों आगै जोंहा CMM ब्लगआ गांजेमानि राव आं दासिमबो खोनाफेराखै बुरिलायबाय जोंहा CMM ब्लगआ बहानि दे खिथाहरदो एसे ओमफ्राय बिक्रम अफिसियेल ब्लग बिबारि दासो रुमाव सफैबाय आं दुगैग्रोनि देहाय दे दुगैग्रोनि खिग्रोनि जाग्रोनि ना मावग्रोनि उन्दुग्रोनिल' होनबाय थाथारथोंसै नोङो मिथिखाबाय आं दे आं दा CID फाथायहरगोन र' नोंसोरखौ सोरनाव थाङो सोरनाव थायो र' होमबाना आं मिथिबाय नोंनि दुगैग्रोनाय खिग्रोनाय हासुग्रोनाय उन्दुग्रोनायखौ मावग्रोनायखौ होमबानो मिथिगोन आं ओमफ्राय थै फोथायालैनो दुगैहैथां जेबो नङा आं जंखायदोंसो जंखायनायखौनो बुजियाबालाय आरो मा दंबावो दुनियायाव ओमफ्राय दे लोगोफोर सोर दङ कमेन्ट हरदो दे लोगोफोर अननानै सिरि दाथासै दे गावसोरनियावबो आङो थांनानै होयो ओमफ्राय आंनि LB आव फैनो बासोयोहाय मानसिफ्रा आंनि LB आव दिनै जोला गोजा सानैल' दिदोमजों ओमफ्राय खाराबिस आगैजोंल' ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मा होनखो औ नेटआनो जाखाया आंना UNS जेबो नङा नेट जामारा आगै नोंना ओमफ्राय जोंहा CMM ब्लगआ मा होनखो
एसपि गांजेमा गारां बिदि आदसा गांजेमा गाराङा एसपि होनो आरोना ओमफ्राय जोंहा गोमसार फैदों 20 लाइक दान होदों आरोना हैद फाग्ला बोरो 15ल' गोमसार थेंक इउ आंनि एलबेयाव फैबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मा खबर गोमसा खिथाहरदो दे बांद्राय धेमालि खालाम मोजां रायज्लायनाय जायासै दिनै मोजां रायज्लायनोसै दे गोमसार ओमफ्राय सांमा मिक्स चेनेल ओइच बसुमतारी साबधान कामेन्ट चेक प्लिज रिटार्न मी वाट्स फुल भिडिअ होनदों जोंहा एच बसुमतारी आगै थांबाय नामा ओमफ्राय गोमसार अफिसियेल टेस्ट होनदों आरोना ओमफ्राय धर्मवीर ऑफिशियल आई एम ऑन ओके धर्मवीर थैंक यू मेरे एलबी में ऑन रहने के लिए आप तो केरला से है ना हमारा बोरो लैंग्वेज को समझ में नहीं आता आपको अरे से बर'सो दे आगै नोंबो ना ओमफ्राय गोमसार अफिसियेल 1K साबधान कामेन्ट चेक प्लिज आइसोर आंना 8था आनजालायबाय गोमसार एमआरडिजों जोख्लाय जालांबाय नोङो गोमसारना ओमफ्राय CMM ब्लगा मा होनखो जोंहा गोमसार भाई बा आसोल CMM आगै नंगौ बियो आसोलमार मिथिबायना जोंनि इउटुब फेमिलिनि गेजेराव जोंहा गोमसारानो आसोलसिन ओमफ्राय जोंहा मा होनखो गोमसारा सालथे बिक्रम खुलुमबाय होनदों माबाया गोमसार बिक्रमा माबा लेथिङाव थांदोंनो दा फैफिनगोन होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो कामेन्ट ब्र CMM ब्र हेल' होनदों ओमफ्राय गोमसारा हेपि टिचार डे सबिखौ अके गोमसार हेपि टिचार डे ओमफ्राय दिदोमा मा होनखो जोंहा धर्मवीर खाम होनदों आरोना धर्मवीर दिदोमस्रि से जइन करिए ओमफ्राय गोमसार अफिसियेला दिदोमस्रि आहाम होनदों दे जाय लोगो गैया लोगो जालायदो CMM सोरजों लोगो गैया लोगो जादो दे ओमफ्राय गोमसार मा खबर मा खालामदों बहा दं ओमफ्राय बिबारि नोमफा होन नों आसोलनो आइसोर नोंना नोमा गैया आरो गोमसार ओमफ्राय CMM मा होनखो मा खबर गोम होनदों ओमफ्राय सांमा मिक चेनेल ओंखाम जाबाय दिदि आच्छा ओंखाम जाबाय जानायालाय जाबाय सांमा ओमफ्राय सांमा दिदि ओंखाम जाबाय ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेला सांमा मिक्स माइ डाकिंका दिदि डाकिंका सांमा दिदि डाकिंका मा होनो जाहैथाय गोमसार मिथिला आङो दीदी मेरे को समझ में नहीं आता ठीक है ना गलती से बोल दिया तो सॉरी ओमफ्राय गोमसारा मा होनखो CMM ब्र मोजाङानो खबरा ओमफ्राय CMM ब्लगा मा होनखो जों होमबा नख्लि गोजा नङा नख्लि नङा माने नोंनो आसोल होनबाय नालाय आरो आङो रावखौबो नख्लि होनाखै दे माने एसे लिडार सिस्टेमै दङ आरोना जोंनि इउटुब फेमिलियाव आरो गोमसारा CMM अके गोमसार अफिसियेल सांमा मिक्स माइ बिजाक दिदि सांमा बिजाक रोङा गारा ओमफ्राय आङो UNS गुमिया मा होनखो दे ग्रेटिन साब डिग्रेसन साबधान कामेन्ट चेक डिग्रेसनाव थांथ'बाय गुमै दा फैगोन बियो ओमफ्राय कामेन्ट मोनबानो हरगोन दे रिटार्न ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेला CMM ब्र होननानै मिनिदों जोंहा ओमफ्राय खाराबिस दिदोमस्रि मोखां देखायदो हो दिदोमस्रिया मा होनखो दिदोमस्रि बसुमतारी थांबाय नामा नों आंखौ हाय हरदे होनदों आरो हाय हरदे होनदों ओमफ्राय जोंहा अफिसियेला मा होनखो गोमसारा दे फाग्लि मोखां देखायदो नङाबा थानो बायो इसोर दाफां हारफां माबा माबि होनलायगोन दानो ओमफ्राय जोंहा माबाया CMM मा होनखो गारि सालायना गेट लागासिनो आसोला औ दामफार नामा बियो दामफार गोमसार दामफार CMM ना बुजिदोंना ओमफ्राय गोमसारा लिडार होननानै खुगा सिहाबलायथारदों आरोना एकदम खुब मोजां मोनदों आरो धर्मवीर ऑफिशियल तुम शादी हो गया क्या
धर्मवीर में शादी नहीं हुआ अभी तक मैं सिंगल ही हूँ लाइन मारे तो मार सकेगा ठीक है ना ओमफ्राय जोंहा एस बसुमतारिया अन होनदों आरोना थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय सांमामिक चेनेल बिजाक मिन्स सबजि दीदी अच्छा अच्छा सांमामिक चिना चैनल बिजाक थेंक इउ दीदी बोल देने के लिए ओमफ्राय दिदोम बसुमतारी नै ओरैसै गाहाम होनदों आरोना ओमफ्राय जोंहा आबुल आइसे आमार आबुल ब्लग लाइक डन थैंक यू आबुल लाइक देने के लिए थैंक यू सो मच और मेरे एलबी में आने के लिए ओमफ्राय गोमसार ऑफिशियल आहाम होनदों ओमफ्राय आबुल टेक्नोलॉजी हेलो जी हेलो आबुल टेक्नोलॉजी आबुल दो आ गया एक ही है क्या आबुल ब्लॉग एक ही है टेक्नोलॉजी से ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेल बिबारि आंजों गदायाव आहाम है फाग्ला ओमफ्राय दिदोमस्रिया मानखो खाराबिस दङ होनदों ओमफ्राय जोंहा माबाया गोमसार अफिसियेला नै ओरैसै आहामनो गोमसार नों बारा जाबाय दै ओमफ्राय एच कक्सी सांमा ब्लग आहिसे थैंक यू एच कक्सी दीदी मेरे एलबी में आने के लिए थैंक यू ओमफ्राय हेलो कक्सी दीदी कैसी हो ओमफ्राय जोंहा गोमसारा दिदोमस्रि मा खबर होनदों ओमफ्राय खाराबिसा मानखो अन दं होनदों आरोना दं होनदों ओमफ्राय आबुल टेक्नोलॉजी मैंने आपको दान किया ओके आबुल टेक्नोलॉजी कमेंट लॉन्ग वीडियो थोड़ा 3 मिनट देखिए 3 मिनट देखिए आबुल टेक्नोलॉजी जी मैं भी आपका वीडियो देख के दूंगा और रिटर्न करेगा ठीक है ना और कमेंट छोड़ के जाओ गोमसार अफिसियेल कमेन्ट ब्र थोस नै ओरैसै ओमफ्राय गोमसार अफिसियेल एच कक्सी सांमा सादु पेदु नायदु लादु खादु मा होनाय जाखो एच कक्सी सांमा सादु फादु दादू लादू खादू दीदी क्या बोल रहा है मेरे को समझ भी नहीं आया थोड़ा ट्रांसलेट करके दीजिए ओमफ्राय आबुल टेक्नोलॉजी ओके जी ओके ओके आबुल जी सो थैंक यू मेरे एलबी में आने के लिए ओमफ्राय धोरोम भिरामान को दिदोमसि माय योर सापर्ट ओके ओमफ्राय दिदोमसि सापर्ट खालामबायनो नोंखौ जोंहा धोरोम भिरा ओमफ्राय खाराबिस ब्लग एच कक्सी जी काम ओमफ्राय एच कक्सी जी सांमा 17 लाइक थैंक यू दीदी लाइक करने के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेल बिबारि 2K साबधान कमेन्ट चेक प्लिज रिटार्न आयौ नोङो एकदम खाथियाव मोननाय मोनबा नोंखौ गोदना सिथेनानै CM ब्लग चलो गाड़ी स्टार्ट कर धोरोमवीर ड्राइभारालाय माबायासो ना CMM आगै गोमसारासो ड्राइभारा बेखौ लांदो सालायनो गारि सालायनो ओमफ्राय गोमसार अफिसियेल धोरोमवीर आदै बिबारिखौ लादो सिंगेलनो इसोर ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो गोमसारा गेम अभार होनदों आरोना ओमफ्राय एच बसुमतारी सांमा साबधान प्लिज चेक ओमफ्राय एच कक्सी सांमा ब्लग गोमसार ऑफिशियल हुआ ना नहीं हुआ दीदी एक बार बोलिए ओमफ्राय सांमा मिक चैनल आं नोंनिखौ माजां आं नोंखौ माजां ओके ओके दीदी आं नोंखौ माजां मोनो ओके मैं आपको प्यार करता है वाने तो अच्छा लगता है ओमफ्राय गोमसार अफिसियेल बुआ खुगा लावहाबलायदोंना नोङो ओमफ्राय एच बसुमतारी निउ फ्रेन्ड काम 12 आइडि सेभ आगै एच बसुमतारी नारनो हाला माथो आंनोबो मोननै हरनानै दोन आगै भिडिअ नायनानै दे ओमफ्राय ओइ गोमसारा एच कक्सी माइ डाकिंका कक्सी दीदी डाकिंका कक्सी दीदी ब्लू मी दीदी ओके ब्लू दे रहा हूँ मैं ओमफ्राय जोंहा गणेश हाय कैसे हो ठीक है ना बावना बा ओमफ्राय धोरोमवीर अफिसियेल गोमसार ब्र माय फ्रेंड्स बिबारी हाँ यस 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 ओमफ्राय गणेश मैडम हाँ जी सर बोलिए ओमफ्राय गोमसारा मानखो आगा नाहा काचाना बिबारी आं रोङाहाय फाग्ला रोङा आङो
ओमफ्राय जोंहा मा होनबावखो एच बसुमतारी एच कक्सि काम सांमा मिक चेनेल निउ फ्रेन्ड्स काम प्लिज एच कक्सि सांमा ब्लग देखजा नाको रियंगा गमसार मा होनो जाखोथाय आंथ' बुजिलाबोहाय आप दोनों को मालूम है दीदी ठीक है ना मेरे को समझ भी नहीं आता गमसार ऑफिशियल कोक्सी मैडम सिलजोक बादे नाक ओमफ्राय CMM ब्लग मा बासालै गोमसार बियो जानो मा बासाथाय गार' नामाथाय गणेश हाय गणेश ओमफ्राय एच बसुमतारी निउ फ्रेन्ड काम गोमसार अफिसियेल धोरोमबीर आदै लां लोगोनिफ्रायसो सुरु जायोरा डाइरेक्ट मारैथो लानो मोननोनो गाहाबो एकदम लोगो जानानै सुरु खालामदोंमोनदां गोदो ओमफ्राय गणेश ओडिशा अच्छा गणेश अब ओडिशा से ओमफ्राय सांमा मिक चैनल नामा मीन्स गुड दीदी अच्छा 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 ओके दीदी ओमफ्राय धर्मवीर ऑफिशियल बिबारे तुम केरला में आएगा ठीक है आप पैसा दे दो मेरे को मैं जाऊंगी ओमफ्राय एच कक्सि खाराबिस ब्लग ओके आई एम कामिं खाराबिस आगै नोंनियाव थांसैनो दंना गैया कक्सि दीदी आप उसका चैनल में जाके वीडियो करके कमेंट छोड़ के आइए आपको रिटर्न देगा अबुल टेक्नोलॉजी डन थैंक यू अबुल टेक्नोलॉजी जी कहाँ से हो अबुल टेक्नोलॉजी आप भाई अबुल टेक्नोलॉजी फुल W के साथ ओके अबुल जी ओमफ्राय एच बसुमतारी धोरोमवीर जी काम ओमफ्राय दिदोमस्रि खाराबिस आं हरबाय नोंनो कमेन्ट चेक गाबोनसो गासैनोबो माबा हरजोबगोन होनदों आगै रिटार्न हरजोबगोन होनदों ओमफ्राय गणेश येस थेंक यू गणेश मालूम है आप कहाँ से हो ओमफ्राय गोमसार अफिसियेल दिदोमस्रि आहाम होनदों ओमफ्राय दिदोमस्रि आगैयामोनखौ अके धोरोमवीर होनदों ओमफ्राय गणेश टुमरो कामिं टु हायद्राबाद अके डिग्रेसन हेलो गाइस आई एम कामिं बेक वा दुगैखांबाय नोङो दाउस्रि देलायनि दुगैनानै फैबाय नामा होमबा ओमफ्राय जोंहा गोमसारा ओइ देख' धोरोमवीर दासो लाइनाव फैदों दा लागायदो लासै होनदों ओमफ्राय जोंहा दिदोमस्रि आगैया नै ओरैसे आहाम होनदों ओमफ्राय गोमसार बिबारि दंबा दंजा गायाबा गाबजा हा मा होनखो गोमसार आंथ' बुजियाखै बिबारि दंबा दंजा गायाबा गाजोबखा बुजियाखै आं कुक्सी दीदी क्या बोल रहा है मेरे को समझ में नहीं आया वो ऑफिशियल ने गमसार ऑफिशियल ने भाई धर्मवीर ऑफिशियल तुमको खाना पीना से आइए बोलो मा होनखो ओमफ्राय जोंहा डिग्रेसन बाल्थिंसे जोंनो आयु हाबाब दे जेबो नङा ओमफ्राय CMM ब्लग गैयाबा माखौ गब जानो गोमहाय बिदिसो होनाय जादों नामा ओमफ्राय CMM ब्र होनना मिनिदों आरोना ओमफ्राय सांमा मिक चैनल कोई है नया वाला प्लीज काम कोई नया है तो दीदी से भी फ्रेंड हो जाइए आप भी देख के फ्रेंड होइए सांमा मिक चैनल कौन न्यू है आरो जोंहा एच बसुमतारी अन होनदों थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय गोमसारा मानखो CMM ब्र आंखौ मानो LBआव नागिरो जो नामा ओमफ्राय दिदोमस्रि सांमा काम धोरोमवीर ऑफिशियल बिबारी योर फेसबुक नेम ओके माय फेसबुक नेम ग्लोरिसा नार्जारी ओमफ्राय CMM ब्लॉग सांमा काम सांमा दीदी आपको बुला रहा है दो भी सांमा है एच कोक्सी सांमा ओमफ्राय सांमा मिक चैनल
please comment guys. H कोक्सी संगमा ब्लॉग कराबिस ब्लॉग कमेंट चेक प्लीज रिटर्न करो दीदी ओ कराबिस अभी गया है फिर आए तो मैं बोल के देगा आप वीडियो देख के कमेंट छोड़ के आइए आपको रिटर्न देगा ठीक है ना दीदी मैं आने का टाइम में बोल के दूंगा ठीक है गोमसार ऑफिशियल सुखौनो दोना दुइथासिम नागिरो आंखौ दाना एलबिआव गावसिग्राया आंसो दां है सोर खालामहरो नोंखौ बिदि ओमफ्राय सांमा मिक चेनेल दिदोमस्रि बसुमतारी आइ विल गोयिं योर होम दिदोमस्रि आगै नोंनि न'आव थांनो नोंजों लोगो जानो जोंहा सांमा मिक चेनेला गोमसार सिंफु स'हु मु ल' मा जाखो बिलाय एच कक्सि सांमा ब्लग एच बसुमतारी अके आइ एम कामिं ओमफ्राय दिदोमस्रि अके सांमा ओमफ्राय इउएनएसआ दिदोम धोरोमबीर लोगो खालामबाय आं फुल भिडिअ नायनानैसो बेक खालामफिनदो ओमफ्राय डिग्रेसन है बाल्थिंसे नङा मा मोजाङैनो दुगैबाय ओरैनोसो बुंदों नंखायना नंगौथाय सोर नुनो ना ओमफ्राय गोमसार रेबाबो आंखौ जइन खाबा गाइस रेबाबो आंखौ जइन खाबा गाइस जइन खालामनो होदों ना मा जाखो नोंलाय ओमफ्राय जोंहा एच बसुमतारी एच कक्सि अके ओमफ्राय डिग्रेसन मिनिदों थोखायोना हौवा मानसिफोरनालाय बाल्थिंसेबाबो बाल्थिंसे नङाबाबो जायोना ओमफ्राय दे डिग्रेसन मोननै आइडि हरनानै दोनदों आंनोबो फुल एकदम 7 मिनिट भिडिअखौ नायनानै होदो दे ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो दे मुझे भी कोई फ्रेंड करो जो लोग नया है डिग्रेसन फोटोग्राफर से भी फ्रेंड करिए प्लीज गाइस Sebayang dibani गोमसार बिबारि नोंनोसो खिथु सुनानै बाल्थिंसे नांगौ फाग्ला थोद ओमफ्राय जोंहा डिग्रेसन अके आब' बेलेग आइडिजों हरनि होमबा भिडिअ नायनांगोन दे आगै भिडिअ नायनानैसो साब खालाम नङाबा आरो आनजागोन ओमफ्राय इउएनएस नार्जारिया मानखो डिग्रेसन प्लिज रिटार्न फुल वाट्स किसार नै जोंहा इउएनएस नार्जारिया लोगो जादोंनो रिटार्न खालामनानै हो माला हरो खिथा दाहाय हरो ना दानो हरो डिग्रेसन आगै ओमफ्राय दिदोमस्रि डिग्रेसन खाम होनदों डिग्रेसन गोदान दंबा लोगो जा दिदोमस्रिजोंबो ओमफ्राय धोरोमबीर अफिसियेल फेसबुक नामा लरिसा LM नार्जारि अके सोरनिया नोंनिया ना आंनिया नोंनिया आंनिया बिदि नङा आंना ग्लरिसासो ग्लरिसा ओमफ्राय डिग्रेसन नायगोन दे आब' आंनिखौबो नायबानो जाबाय दे लं भिडिअ नायनानै साब खालामना गारबो दै ओमफ्राय कमेन्ट खालामना गारबो आं मिथिनाय बायदि डिग्रेसन अके दिदोमस्रि साबधान हाब दानो इमान होनखाले ओइ डिग्रेसन आगै एफा थाब नामा भिडिअ नायालासिनो साब हरबाय ना मा जाखो जखसै नोंबो डिग्रेसन प्रफाइलाव खालामबाय माने मा खालामगौ प्रफाइलावलाय ओमफ्राय धोरोमबीर अफिसियेल गोमसार मगु दामु
H Koksi Sangma blog H Bosumataरि comment check brother please return. ओमफ्राय दिदोमस्रि बसुमतारि मिनिदों माखौ मिनिखोआखै नोङो? ओमफ्राय डिग्रेसन प्रफाइलाव खालामबा आनसाब जाया। हाब मा प्रफाइलावलाय साब खालामलायजानाय दंहाय सयथिबो दिनैसो मिन्थिबाय आं। दिदोमस्रि आगै मा होनदोंथाय इयो? ओमफ्राय H बसुमतारि H Koksi अके। सांमामिक चेनेल दिदोमस्रि बसुमतारि साबधान काम चेक प्लिज रिटार्न मी। दिदोमस्रि आगै दंना? डिग्रेसन माने आब' प्रफाइल ब्रा बुजियाखै होमबा आब'। माने आब' प्रफाइल ब्रा बुजियाखै होमबा आब'। बुजियाखै आङो डिग्रेसन मा रायलायो? गोमसार अफिसियेल धोरोमबीर मगदा हाजारि इदि बारि राव मा नोंसोर सानैयासो बुजिलायसै आरो आंथ' बुजिलाहाय मा होनदोंथाय? मा भाषा बेलाय? ओमफ्राय जोंहा दिदोमस्रि आगैया बे थुनाय लोगो लोगो साबस्क्राइब नुजानायाव थुदो बियो। ए बिदिसो नामा आगै? डिग्रेसन चेनेल नामखौ सार्च खालामना डिग्रेसन भिडिअ प्ले खालामगासिनो। ओं मा रोङै बायदि सोंबाय थागोन डिग्रेसन आगैया। ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनखो? बे मिनिनायाव आखाइ नांनासो थांदो दै आं थुवाखै। आदसा दे जेबो नङा दे। ओमफ्राय गोमसारा मा होनखो? मग' दामु हाजारि इन्दि बारि ज्राव हाग्रायाव बिबारिखौ धोरोमबीर है जोमाव ओइ आमै जोमाव मा जाबाय थाखो नोंहालाय? नोंसिनिथिंजायसो हाग्रा बारि मेला दं, जोंथिंजाय हाग्रा गैया, इन्दि बारिबो गैया जोंथिंजाय। ओमफ्राय डिग्रेसना मिनिदों आरोना मा होननाय जादों आगै नोङा? ओमफ्राय H Koksi Sangma blog all my friend help me for 1K support me। ठीक है दीदी, आप लोगों का आईडी कितना है मुझे दे दीजिए, बोलिए कितना आईडी है। दिदोमस्रिया मा होनखो? ओके सांमा होनदों। ओके मेरे एलबी में आता रहिए दीदी लोग, नया फ्रेंड मिलता रहेगा। डिग्रेसन हाय दिदोमस्रि जाबायना? दिदोमस्रि आगै जागोन ना जायाखैनो नायनांगौनो। जादों जाया नोंसो मिन्थिसिगोन ना। नोङो भिडिअखौ नायग्रोदो, जोबखांनायनि उनाव नोङो साबाव मारिदो, साबाव साबस्क्राइबाव मारिखांनानै बेल दंना बेलाव थुनानै होदो। डिग्रेसन भिडिअखौ उनाव नायगोन आब' आदामोन। आयौ ओमफ्राय बावबालाय? ओमफ्राय जोंहा धोरोमबीर अफिसियेल इउर फेसबुक नेम ग्लरिसा नार्जारि येस। ओमफ्राय दिदोमस्रिया अके डिग्रेसन आं दसे उनाव हरगासिनो। भिडिअखौ दा नायगोन होननानै बावनानै थाबासो। मैयाबो आंखौ लोगो जानाया बिदिनो दा नायगोन साब खालामनानै दोनग्रोदों होननाया नायासैनदां, बावबायदां बिस्राफोर गैला, गासिबो सेटेप जाजोब्बाय, ब्रें ब्र' जाजोब्बाय गासिबो। ओमफ्राय H बसुमतारि हाय कक्सि साबधान प्लिज चेक। कक्सि दीदी है ना?
ओमफ्राय डिग्रेसन नोंनिखौ नायखादों आब' अके नायदोंबा थेंक इउ ओमफ्राय आइडि हरनो होनायालाय हरबायना हराखै ओमफ्राय सांमामिक चैनल और कोई है नया प्लीज काम कोई जो लोग नया है हाथ उठाइए एच कोक्सी सांमा ब्लॉग गमसार ऑफिशियल मीछा चोकमा जोकमा दीदी क्या बोल रहे गमसार ऑफिशियल मीछा जोकमा डिग्रेसन हरथ'वाखैनो आच्छा मानो ओमफ्राय गमसार अफिसियेल एच कक्सि सादु साखुजा आयौ आं हालाहाय बे गोमसारजों नों बेफोरखौनो लादो नोङो ओमफ्राय कोई आइडि है किया फ्रेन्ड्स एच बसुमतारी कोई आइडि है किया फ्रेन्ड्स आगै आंनो मोननै हरनांदों आंबो नोंनो मोननै हरगोन दे खिन्थु भिडिअ नायनांगोन आरो एच बसुमतारी आगै खोनादोंना डिग्रेसन दा हरबा आन लगिं जागोन एलबिआव आच्छा अके ओमफ्राय एच कक्सि सांमा ब्लग थेंक इउ अके बसुमतारी गमसार अफिसियेल एच कक्सि सादु चाकजु बिजाक दंजा एच बसुमतारी अके आब' मोननै हरनोसै आं अके आगै हरनांदों आंबो नोंनो रिटार्न खालामगोन फुल भिडिअ नायनानै हो 3 मिनिट बा 4 मिनिटसो ओमफ्राय इउएनएस अफिसियेल अन थेंक इउ गुमै अन थाबाय थानायनि थाखाय गुमै नों सोरजों लोगो जाखो सोरजों लोगो जायाखै जाद' थाब दे कक्सी दीदी आप यूएनएन से फ्रेंड हो गया क्या नहीं हुआ तो होइए ओमफ्राय एच कक्सी सांमा ब्लॉग गमसार ऑफिशियल मौसा दीदी क्या हुआ है ये मेरे को समझ में नहीं आता दीदी मौसा मीन क्या है गोमसार बा हाथारगौलै नोङो गोमसार अफिसियेल एच कक्सि मौसा लाइक दान नोंखौ बुआ मा होननो जाखो बिलाय गोमसार फाग्ला एच कक्सि सांमा ब्लग जे दीदी गमसार को दाम्पार बोलिए दाम्फार ओमफ्राय गोमसार अफिसियेल एच कक्सि सादु फादु नादु लादु खादु हैद मा होनो ओमफ्राय हे भइस लाइक दान न बहायबा थांना फैनानै लाइक दान फैदों आरोना सोरनाव थांदोंमोन दे ओमफ्राय गामसार अफिसियेल लोगोखौ होनो मौसा आच्छा लोगोखौ होनो आरोना दे ओमफ्राय एच कक्सि सांमा ब्लग अके दीदी स्वीट आई एम कामिं wait I am coming okay दीदी कक्सि दीदी गोमसार बिबारी लाम्पेर मा जाखो बिलाय लाम्पेरालाय सांमामिक चैनल एच बसुमतारी आप हमारी एलबी में आ जाना बहुत आईडी मिलेगा दीदी कौन सा टाइम है आप लोगों का बोलिए एलबी का टाइम बोलिए और आपका सांमामिक चैनल आईडी है तो मेरे को 2 दीजिए मैं 2 रिटर्न करेगा आपको भाई दिदोमस्रि बसुमतारी ए बयस खाम ओमफ्राय ए बयसा खामानिबाबो खामानि गैयाहाय दिदोम आगै बहायबा सैमा आथिं बेरायग्लांगासिनो लोगोखौनो जाया मालाय माबाखाबाय नालाय ना 1K जाखाबाय सिन्था गैया बेहा ओमफ्राय ए बयस राउन्डआवबो थाङाखै साहा लोंदोंमोन इस थगायसुला ओमफ्राय यूएनएस एस कक्सि मैं टू से ऑल हो फ्रेंड नहीं फ्रेंड करो गुमै मा लिरखो नोंलाय कक्सी दीदी आपसे फ्रेंड नहीं है बोला फ्रेंड हो जाओ बोलिए बोला है एच कक्सी मैं टू से ऑल हो फ्रेंड नहीं गुमै मा लिरखो नोंलाय कक्सी दीदी यूएनएस से फ्रेंड नहीं तो फ्रेंड करिए प्लीज ज्वाइन करिए यूएनएस से भी ओमफ्राय अके यूएनएस ओमफ्राय सिमां बसुमतारी लाइक दानाबो थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय आं एच बसुमतारी बियो आंनि सापर्ट आइडि लोगो खालामनोसै आं अके आगै स' थेंक इउ
ओमफ्राय ए बयस दिदोमस्रि र' नोंखौ खालामनि आंनो खालामनोनो दिदोमस्रि खालामजागोन ना जाया रिटार्न खालामोद' ओमफ्राय ए बयस मा बुंदों आं नोंखौ हाजोआवनो मा बुंनायमोन ओमफ्राय एच कक्सि सांमा ह अह इउएनएस ब्रादार सरि अल्ड फ्रेन्ड लोगोखा होनदों आरोना गुमै नोङो दिदोमस्रि बसुमतारी अके ए बय होनदों ओमफ्राय सिमां बसुमतारी सिमा सांमा दीदी कितनी बजे में आपका एलबी सांमा दीदी कितना बजे में आपका एलबी बोल के दीजिए धर्मवीर ऑफिशियल योर फेस वेरी ब्यूटीफुल स्वीट ओके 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 इउएनएस सरि आंनि दे गैया बेयाव दे नोंनि दाय गैया गुमै दे जेबो नङा ओमफ्राय गोमसार अफिसियेल रावबो लोगो लोंमोहो जाया बाल्थिं सेलां हाय मा लिरखो गोमसार मोजां लिर लोगोमबो जाया बाल थांसैलां लोगोबो गैया नामा बा गानो गैया जानो माथो लोगो दंजोबखायो नोंजोंलाय गैयिखौ नायनानै लोगो जादो आरो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो दिदोमस्रि आब'नि भिडिअ'आवसो दंमोन आं दिदोमस्रि आब' आं बायदि गोग्गोम मिनिखायो माथो ब्लग भिडिअ'आव आदसा ओमफ्राय गोमसारा मा होनखो धोरोमभिर बिबारिया सुइट खायार ओमफ्राय एच कक्सि सांमा अह इउएनएस ब्रादार सरि अल्ड फ्रेन्ड आदसा अके इउएनएस एच कक्सि थेंक्स ओमफ्राय डिग्रेसन आं दं गोमसार होनदों ओमफ्राय दिदोमस्रिया नंगौ नामा डिग्रेसन र' आंबो थांगासिनो नोंनियाव होनदों ओमफ्राय बे बयसआ दिदोमस्रि कमेन्ट हरदों आं नोंनियाव साब खालामबाय होनदों ओमफ्राय एच कक्सि 8 PM माइ एलबी स्ट्रीम अके रेडि ओमफ्राय डिग्रेसन आंना ब्लग भिडिअ फैयालै आब' दिदोमस्रि लाइभ भिडिअ फैया सोंलाय नोङो गोमसारनाव मानि थाखाय फैया आंनावबो फार्स्टआव फैयामोन माबा गोमसार खिथानानै होलाय डिग्रेसन ना माबा फैयानो बेसेबां जाखो नोंना साबा डिग्रेसन खिथाहरलाय माबा 300सो जाबासो लाइभ फैनो हायो नामासो होनलाबायदोंमोन आंखौ आगोल आंबो फार्स्टआव माथो मालायफोरा 100-200 बानानैबाबो फैगासिनो एलबी गोमसार खिथाना होलाय एसे ओमफ्राय जोंहा सांबा मिक्स चैनल कोई है नया वाला हे धीरे धीरे आएगा दीदी थोड़ा वेट करिए डिग्रेसन 919 आयु इमान बुरजा हायसोर लबावसो के जासिगोन बावला माथो बारा बुरजा नांला माथो ओमफ्राय गोमसारा एच कक्सि सादु फादु नादु लादु खादु देर AM माइ एलबी स्ट्रीम मा बुंनाय जाखोहाय ओमफ्राय अलंबार बसुमतारी आब' लाइक दान बेजोंबो लोगो खालामसै आं IM H बसुमतारी अके आगै थेंक इउ ओमफ्राय गोमसार अफिसियेल मा होनदों खोनायाखै आं ओइ डिग्रेसना ना एलबी जायानो मानो जाया जानांगौ बेना हनै साबसक्राइबानो 19 दंनो ओमफ्राय एलबी जायाखैनो खोन्थाहरलाय एसे रोङाखैदां डिग्रेसना ओमफ्राय जोंहा धोरोमभिरा मा होनखो I am coming आसाम your home बिबारि अके काम वेलकाम ओमफ्राय धोरोमभिर दिदोमस्रिया मा होनखो अके ए बय थेंक इउ स' माच आंबो रिटार्न हरगासिनो र' होनदों जोंहा ओमफ्राय डिग्रेसना मा होनखो 24 आवार्स नेबाय थानो होयो आदसा बे ओरैनो रोंनांगोन रोंनायालाय आंनाबो बिदिनो देखायबाय थायोमोन आंबो सप्तानैसो जादों खोमा एलबी फैनाया ओमफ्राय जोंहा गोमसार अफिसियेल ए बयस दे दिदोमस्रि होनदों ओमफ्राय गोमसारा दिदोमस्रि सना आहाम होनदों ओमफ्राय अलंबारा मा होनखो 50 साबसक्राइब
जोंनो लाइभ होनो हायो लोगोफोरनो औ नै 50 साबसक्राइबजोंनो एलबि होनो हायोनो लोगोफोर। ओमफ्राय बेयो ओरैनो देखायबाय थायो डिग्रेसन मिथिबाय आंनाबो बिदिनो देखायबाय थादोंमोन सिगां मानो जाया सानबाय थादोंमोन आं ओमफ्राय माहाबा थुनानै रोंलांबाय इउटुबाव नाय नोङो बोरै मा खालामो मायो नायबानो मिन्थिगोन। ओमफ्राय जोंहा दिदोम आगैया दिदोमस्रिया मा होनखो गाहाम सना मा जाखो होनदों ओमफ्राय गोमसारा 50आवनो होयो दाना एलबि होनो आदसा हायो दाना एलबि होनो होनदों ओमफ्राय जोंहा गोमसारा मा होनखो दिदोमस्रि सना मा ओंख्रि जाखो दा जागोन दा मा ओंख्रि जागोननो दिदोमस्रि आगै खिथाहरदो। नै ओरैसै आहाम होनदों जा गोमसारा ओमफ्राय दिदोमस्रिया ए नंगौ नामा डिग्रेसन होनदों ओमफ्राय सांमा मिक चेनेल डिग्रेसन आइ विल गो टु योर हम डिग्रेसन दंना गैया नोंलाय नोंजों लोगो जाना थांगासिनोनो सांमा मिक चेनेला ओमफ्राय धोरोमबिर योर इयार्स नामा योर इयार्स होनदों नामा आंनि बैसोखौ सोंदों नामा योर इयार गोसोथोलायनायानो बैसो सोंलायलायो गोमसार धोरोमबिरा हनै सखरसो ओमफ्राय दिदोम मा होनखो जोंहा मा जानाय जायोथाय दाहाय मिथिथ'ला गाहाम होनदों मा जानाय जायो मिथिथ'लानो गाहाम ओमफ्राय डेकोरेसन ओके सांमा मिक्स ओके बोला है दीदी संगमा आप जा सकते हो फ्रेंड होने के लिए ओमफ्राय धोरोमबिर अफिसियेल मा होनखो दिदोमस्रि योर फ्रम दिदोमस्रि नोंनि न'आनो प्रान्जल्स ब्लग नाइस बा थेंक इउ प्रान्जल मरेल बिराहा गानने थेंक इउ কি খবৰ प्रान्जल ভালনে ओमफ्राय दिदोमस्रि बसुमतारी माइ फ्रम बाक्सा एन आर इउ होनदों आरोना ओमफ्राय एच बसुमतारी आब' टु आइडि साबदान अके आगै माला रिटार्न नांगौ खिथा दानोथ' आं हरनो हानाय नङा दे सोर दं कमेन्ट हरदो लोगोफोर ओमफ्राय गाबोन फुङाव अके आगै दे ओमफ्राय प्रान्जल्स ব্লগ বা ভাল আচ্ছা ভালে হ'ব লাগে ওমফাই ভিডিঅ' এডিট কৰি আছোঁ এলবি আহিব পৰা নাই তোমাৰ অ'কে ন' প্ৰব্লেম প্ৰাঞ্জল তোমাৰ কাম তুমি কৰি থাকা সময় যদি পোৱা আহিলে হৈ গ'ল অকণমানে আহিলেও যথেষ্ট থেংক ইউ ओमफ्राय UNS नार्जारी सांमा मिक्स प्लीज रिटर्न फुल व्हाट्स के साथ सांमा मिक्स चैनल आपको सब किया है रिटर्न करिए वीडियो फुल व्हाट्स के साथ गुमै बियो सोरजोंबा लोगो जानो थांदोंमोन डिग्रेसन ना सोरजोंबा दा फैबा होना होगोन दे गुमै एच बसुमतारी प्रांजल जी काम प्रांजल তোমাক মাতিছে ফ্ৰেণ্ড হ'বৰ কাৰণে আমাৰ এইচ বসুমতাৰীয়ে যোনে নিউ আছে চাই ল'বা আৰু ফ্ৰেণ্ড কৰিবা
UNS नार्जारि अन थेंक इउ गुमै अन थाबाय थानायनि थाखाय दे लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालाम मानोथो सिरि थाबाय थाखो दे एच कक्सि सांमा ब्लग हाय गुमै नों सोरजों लोगो जादोंमोन नै सासे फैदों ओमफ्राय डिग्रेसन मा सिरि सिरि थायोलै आब'आलाय गावसा कामेन्टआनो हराखै नालाय आङो सिरि सिरि थाबाय आरोना कामेन्ट हर दे कामेन्ट हरबासो आंबो फरायनानै दावराव खालामनो हायो रावबो कामेन्ट हराबा आं हारसिं बोरै बखिबाय थानो दे प्लिज कामेन्ट डिग्रेसन मेथाइ खनदो आब'नो मा मेथाइखौ खननो खिन्थाहर दे एच बसुमतारी न्यू फ्रेंड कम जो लोग नया है एच बी से एच बसुमतारी से फ्रेंड हो सकता है कोई है तो ओमफ्राय सांमा मिक्ससोमोन आदसा बे नङाना र' लोगो जानो थांदों बियो सोरजोंबा सोर सोरजों लोगो गैया नायदो गुमै लोगो जालायदो ओइलाय फैबाय गुमै सांमा मिक्स चैनल डिग्रेसन साबधान कमेंट चेक फुल वर्ड्स प्लीज रिटर्न करो सांमा मिक्स चैनल दीदी आपको यूएनएस नार्जारी ने फ्रेंड करके आया है कमेंट चेक करिए और रिटर्न करिए वीडियो फुल वर्ड्स के साथ ओमफ्राय जोंहा धोरोमबिर अफिसियेल दिदोमस्रि बाक्सा एन इयर भिलेज एच बसुमतारी अन थेंक इउ आगै अन थाबाय थानायनि थाखाय मा जाखो आब' होनदों डिग्रेसन जेबो जायाखै ओइ नै सोरबा लोगो जाना फैदोंनो सांमा मिक्स चैनल ने आपको सब करके आया है डिग्रेसन कमेंट चेक करिए और रिटर्न करिए वीडियो फुल वॉच के साथ है ना दीदी दिदोमस्रि आगैया मानखो धोरोमबिर साबधान धोरोमबिर लोगो जाबायनो नोंजों साब खालामबायनो ओमफ्राय इउएनएस अन होनदों थेंक इउ गुमै अन थाबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय दिदोमस्रि गरेस्वर धोरोमबिर आदसा गरेस्वरनि सांमा मिक्स चैनल डिग्रेसन ओके थैंक यू सो मच डिग्रेसन थैंक यू ओके सांमा दिल हरसलायो नामा गेजेराव मा होनना फरायगोन ओमफ्राय एलबि मालिकआ बेखौ थेंक इउ दिल ओके सांमा होनांसिगोन नामा जाखो यूएनएस नार्जारी सांमा मिक्स प्लीज कमेंट चेक एंड बैक फुल वॉच के साथ सांमा दीदी आप कमेंट चेक करिए और यूएनएस को रिटर्न करिए और हमारा दीदी क्या हो गया एच कोक्सी सांमा ब्लॉग दीदी कैसी हो गया क्या देख रहे ओमफ्राय एच बसुमतारी आब' आं थांनोसै एसे बिजि जाबाय दे आगै दे जेबो नङा आरो मोनसे हरना दोनबा बसुमतारी आगै एच बसुमतारी आगै कमेंट करिए गाइस जो लोग है मेरे एलबी में सब क्यों हो गया ओमफ्राय दे मोनसे हरबावगोन आं दे आगै हरनानै दोन
थेंक इउ एच बसुमतारी आगै नोंनिसिम। मानसिनि जिउआ बर' ब्लग ओमफ्राय नाम्बारा हरमारा आरो नों बर' आईडी मासां दं खिथा बर' ब्लग आईडी कितना है आपके पास? ओमफ्राय दासो फैखादों ना दहायनिफ्रायनो दंखायोमोन ना अहायबा थांना फैखो? 3 दे मोनथामखौ हरना दोनदो बर' ब्लग आंबो रिटार्न खालामगोन। ओमफ्राय जोंहा UNS नार्जारिया मानखो रिटार्न सासेल' हरदों दाबो। सोर सोरजों लोगो जादोंमोन गुमै नोङो? खाराबिसाथ' गाबोनसो हरगोन होनखादों गुमै नोंनो जाय जाय लोगो जादों आरो। ओमफ्राय बर' नै हरगोनबा नों नाम्बारा हराबा इसोर बिदिसो जालायबाय आरोना। ओमफ्राय जोंहा डिग्रेसन आंजों जायाखै। आच्छा लोगो दंखायोदां ना गुमै डिग्रेसनजों? ओमफ्राय जोंहा बर'आ मा होनखो बे बर' ब्लग नामा जोंसो मोनथाम जायोहाय। आच्छा मोननै हरना दोनदों आरो माथो। ओमफ्राय एच कक्सि सांमा ब्लग बड' काम ओमफ्राय सांमा मिक चेनेल बर' प्लिज ब्लग प्लिज काम दिदोमस्रि सांमा साबदान ओमफ्राय जोंहा UNS सासेल' दंसै बेयाव सोर दङ खिथालाय देलाय? खिथाहर गुमै थाब थाबनो। हमारा UNS नार्जारी को कौन रिटर्न नहीं किया है कमेंट चेक करिए और वीडियो फुल वॉच के साथ रिटर्न करिए गाइस। डिग्रेसन UNS आदाखौ साब खालामबाय आं दासोनो। आच्छा थाब थाब साब खालामना होयो भिडिअ नायाबासो नोङो उनाव ना गुमै? पुर्न ब्लग भिडिअ दाबो दोनाखै दोनाखैथ' आरो सोरनाव थांना फैखो नोङो दे खिथा आंनो हसा खोथा खिथा। बिनानावनि LBआव थाया? ओमफ्राय जोंहा मोगथां बसुमतारी मोनथाम हरबाय आब' IM H बसुमतारी अके H बसुमतारी आगै स' थेंक इउ नोंथांनिसिम। ओमफ्राय UNS नार्जारी अके दे होनदों। ओमफ्राय सिंहा लाइफ स्टाइल रक हाय बिबारि खामब्लखन सिंहा लाइफ स्टाइल खांखिरा इंखाम ब्लमा कैसे हो सिंहा लाइफ स्टाइल ओमफ्राय धोरोमबिर अफिसियेल दिदोमस्रि योर टाउन गरेस्वर योर भिलेज नेम ओमफ्राय UNS भिडिअखौ मोजां नायनांगौमोन माने आगोल साब खालामग्रोनो गुमै ओमफ्राय LB जोबा नायनानै होनसैनो। ओमफ्राय जोंहा पुर्न ब्लगा मानखो गारिनि बिल बानायदोंमोन सना। आच्छा ओमफ्राय एच कक्सि सांमा ब्लग बाय बाय लाइफ होस्ट ऑल फ्रेंड ओके कक्सि दीदी सो थैंक यू मेरे LB में इतना देर रुकने के लिए सो थैंक यू सो मच और रोज आएगा बोल के मैं आपको आशा करती हूँ दीदी ओके बाय सो थैंक यू। गोरान बर' मा खामायदों सना नामाबो मा जाखो गोरान बर' मा खामायदों सनानो जेबो खामायाखै LB होगासिनो आङो। थेंक इउ गोरान बर' आंनि LBआव फैनायनि थाखाय आरो लाइक होआखैबा लाइक होदो दे अननानै। ओमफ्राय जोंहा UNS गुमैया मा होनखो अके दे होनदों। ओमफ्राय गोरान बर' मा खामायदों खामायाखै दे। ओमफ्राय गोरान बर' नाम्बार हरदो दे होनदों सोरनि नाम्बारखौ बिदोंरा? ओमफ्राय हायो मादो आं होआ मादो आं मा रायलायखो मा राव जाखो बेलाय हाथाय गैया नामा गोरा बर' नोंहा? ओमफ्राय पुर्न ब्लग बड' 7 PM आवसो गगोन आं आयै अन्थाव बाथावनो बारा टाइम गैलाथ' गसिगोनथ' ना।
ओमफ्राय गोरान बर' ओंहो गैया गैमारा नामा सोर जाखो दे खिथादो खिथायोबा ओमफ्राय दे लोगोफोर कमेन्ट खालामदो दे मानोथो सिरि थाखो 6था मानि दङ ओमफ्राय जोंहा मा होनखो ओंहो गैया होनदों दिदोमस्रिया मा होनखो डिग्रेसन साबदान होनदों ओमफ्राय गोरान बर'आ एम बर' अ ब्लग अके दे भिडिअ नायनानै साब खालामना होदो एम बर' अननानै ओमफ्राय धोरोमबीर अफिसियेल एम अन कामिं होनदों अके धोरोमबीर थेंक इउ अन थाबाय थानायनि थाखाय ओमफ्राय UNS एम बड' थांबाय नामा सोंदों जोंहा UNS नार्जारिया ओमफ्राय डिग्रेसन UNS नार्जारि आदानि भिडिअआ दंहैयोमोन दासो फैफिनबाय सोरबा नागिरदोंमोन नामा आंखौ नागिरदोंमोनथ' आरो ओमफ्राय सांमामिक चेनेल UNS साबदान 218 कामेन्ट चेक गोरा बर' मा जाखो सना जायाखै जेबो ओमफ्राय डिग्रेसन थेंक इउ दिदोमस्रि आब' होनदों ओमफ्राय ट्रेलार मबिस मा खामायदों सनानो खामायाखै मबिसले ट्रेलार सना ओमफ्राय UNS नार्जारिया दे डिग्रेसन होनदों ओमफ्राय ट्रेलार मबिसा नाम्बार हर दे नोंनिखौ सना दे लासैनो जाजोबगोन गासिबो और जो लोग है कमेंट करिए गाइस चुपचाप मत रहिए सिरिलांगोन नोंनि जिउआ नाम्बार फरायबाय देखो UNS नार्जारि अके सांमा मिक्स टेलार मबिस मा खामायदोंसो मा खालामदोंसो होनदों आं नोंखौ एसेबो बुजिया ना नों आं फरायनो होनना फरायखादोंबा एम बर' टेलार मबिस गोरान बर' ना मामोनलाय 3 मिनिट 4 मिनिटसो भिडिअ नायनानै साब खालामनानै फै दे ओमफ्राय जोंहा UNS आ मा होनखो बोरो एम बड'आ थांबाय नामा थाङाखै दङ गुमै राव होलाय बोरो मा थांखो होननानै ओमफ्राय टेलार मबिस एम बर' ब्लगसो आंनो ओइलाय दङथ' गुमै नोंनि गाहायावनो ओमफ्राय टेलार मबिस खालामबाय आंनो भिडिअ नाय 3 मिनिट 4 मिनिट नाय आंबो नायनानै होगोन ओमफ्राय टेलार मबिस 681 साब जाबाय अके स' थेंक इउ ओमफ्राय टेलारा मा होनखो जोंहा टेलार मबिस आंखौबो खालामदो आंखौ दायो आयौ दायो बोरै खालामनो दाहाय होगोनब्रा एफा लोगो हरो नामा
ट्रेलार मुभिस माखौदो होनदों आं नोंखौ? दे बुजिबाय दे एसामिस बुजिया नोङो बारा इसोर रायबावोहाय आंखौसो आंनि एरियायाव फैनानैनो आंखौसो रायबावो ओमफ्राय नोंखौ दानो थिनाखै अके दे बर' दे ओमफ्राय दिदोमस्रि बसुमतारी टेलार खाम होनदों दिदोमस्रिया लेंहरदो डिग्रेसन आं थांथ'नोसै आब' गोबावथार जाबाय नेक्स्ट एलबियाव फैफिननोसै आब' सना दे होमबालाय दे थांदो ओमफ्राय धोरोमबिर बसुमतारी हेल' गाइस होनदों आरो नै आंनि प्रफाइलखौसो लानानै फैबावबाय माथो धर्मवीर क्या हो गया मेरा प्रोफाइल को लेके रिग्रेशन ओके बाय गाइस होनोङानो दे आगै बाय थेंक इउ एलबियाव थानाय ओमफ्राय एम्बर' ब्लग आंखौ दा एलबिया होखांबा खालामबानो जाबाय दे खालामगोन दे ओमफ्राय धोरोमबीर बसुमतारी माय निउ आईडी ओके आपका न्यू आईडी है ठीक है कितना आईडी है आपका धर्मवीर बोलिए दिदोमस्रि मानो एम्बर' आगै जोंहा दिदोमस्रि आगैया मानो एम्बर' आगै होनदों ओमफ्राय एम्बर' ब्लग नाम्बार हरदों आंखौ केटा रायलाय सालामिया ओमफ्राय एम्बर' गोस्ट सोनो आं एम्बर' ब्लग धोरोमवीर लोगो खालामदो ओमफ्राय दिदोमस्रिया मिनिदों एम्बर' होननानै मा हाथाय गनाय बायदि रायलायोना दिदोमस्रि आगै बियो ओमफ्राय हरदे होनदों एम्बर' ब्लगआ हरदे होनदों हरदे नेट स्ल' जादोंहाय आंना नेट स्ल' जादोंमोन ओमफ्राय जोंहा दिदोमस्रिया मानखो नोंनिखौ लिरना नोंनिखौ हरना दोनहर होनदों नोंनिखौ हरना दोनहर होनदों ओमफ्राय दिदोमस्रि आगैया आं उनाव हरगासिनो होनदों ओमफ्राय एम्बर'आ मानखो माखौ दिदोमस्रि होनदों ओमफ्राय दिदोमस्रिया माथो नाम्बार बुजियासै आं माथो नाम्बार बुजियासै आं होनदों दिदोमस्रि आगैया दे होनफिनलाय माखौ बुजियाखै होनफिनलायबानो जाबाय दे दे सोर दं कमेन्ट खालाम लोगोफोर माथो सिरि माथो सिरि लांगोन नोंनि सिङाव ओमफ्राय मा सिरि जाजोबखो ओंहाय दिदोमस्रि आगै रावबो कमेन्ट हरासै माथो सिरि जाजोब्बाय ओमफ्राय जोंहा धोरोमबीर बसुमतारी
my बिबारि and you support my friends only for ID अके दे हरनानै दोन दे लं भिडिअ नायनांगोन दे आन्थाय लं भिडिअ नायनानैसो साब खालाम नङाबा आनजाफिनगोन ओरैनो बेखारसो जायो प्रफाइल दोननाया आंखौसो सानसिगोन बे धोरोमबीर जे नार्जारि हेल' बाहागि थेंक इउ जे नार्जारि आंनि बाहागि सना आंनि एलपिआव नुजाफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंथांनिफ्राय नोंथांनिसिम मा खबर खिथाहरदो दे दिदोमस्रि हनै नोंनो नाम्बार हरनानै दोनदों जोंहा माबाया एम बर' ब्लगआ 8828218822189983 नो जोंहा दिदोमस्रि आगै स्क्रिनशट मारिनानै थाब-थाबनो लादो नङाबा सोरबा सिख्लाफ्रा फैबा लागोन ओमफ्राय एम बर' बेनो आंनि नाम्बारा वाट्सएप एसएमएस खालाम लाना ओमफ्राय जे नार्जारि लाइक होबाय होनदों थेंक इउ जे नार्जारि बाहागि सना लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय मा खबर दे ओमफ्राय ओंखाम जागोनना जायाखै खिथाहरदो दे एम बर' ब्लग नोंबो लादो एलबि होग्रा ना लाया लागोन दे सिन्था खालामनाङा बयनोबो होदोंना दिदोमस्रिनोल' होदों बेखौ होन दिदोमस्रि आगै थांखो ना माखो कमेन्ट हर दे ओमफ्राय जोंहा जे नार्जारि नों मानो बुंखो बाहागि नाम्बारखौ मा जायो बुंनाया बुंनो मोनामोन नामा ओमफ्राय जोंहा एम बर' ब्लग वाट्सएप एसएमएस खालाम लाना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एम बर'आ ओमफ्राय एम बर' ब्लगआ नोंनोबो आरो बेनोबो दिदोमनोबो ओमफ्राय धोरोमबीर बसुमतारी इउ माइ लाभ वाइफ अके ओ सिरिलांगोन नोंनि जिउआ ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ दिदोमस्रिखौ लोगो जानो खिन्था दिदोमस्रि आगै दंना गैया दङबा अन हरलाय जोंहा पुर्न ब्लग भिडिअआ लोगो जानो खोन्थानो होदों लोगो जाहैदो दे लोगो जानानै कमेन्ट हरनानै दोन बिथाङा रिटार्न खालामगोन ओमफ्राय जे नार्जारि नाम्बार बुंनाया रेकर्ड थासिगोन बाहागिनो आंनि नङा बै माबायासो हरदों आंनि नङा बै लिरना हरनायखौसो होनदों आङो ओमफ्राय जोंहा एम बर' ब्लगआ मानखो लोगो जायो ना जायारा बेलाय धोरोमबीरालाय होनदों आरोना धोरोमबीरा लोगो जागोन ना जायानो जालायदो दे ओमफ्राय मयन्त्री सांमा ब्लग थेंक इउ মৈত্রী মুরেলবীর হাগানে থ্যাংক ইউ সো মাচ ও বাকি কৰিছা একো কৰা নাই মইনা দেহা মইনাজনী মই এলবি দি আছো খবৰ কি কোৱা ओमफ्राय মৈত্রী सांमा ब्लग जे नार्जारि 5 आइडि प्लिज काम जे नार्जारि नै 5 आइडिनो ओमफ्राय सोरना आइडि दङ आइडि चेन्ज खालामबानो जाबाय जोंना मयन्त्रीजों ओमफ्राय दिदोमस्रि बसुमतारी अके एम बर' होनदों दिदोमस्रि आगै पुर्नजों लोगो जानो थिनदों जोंहा पुर्नआ बियो दा बिजियाव दङ आरोना ओमफ्राय नोङो थांनानै लोगो जानानै कमेन्ट हरनानै दोन माबागोन बियो रिटार्न हरगोन नोंनो दे दिदोम आगै खोनाबायना ओमफ्राय जोंहा एम बर' लाबाय दा होनदों लाबाय दे लाबाय ओमफ्राय एम बर' ब्लग दिदोमस्रि नाम्बारा लागोना लायाखैनो ओमफ्राय सांमा ब्लग एम बर' गसे ओमफ्राय एम बर' ब्लग जे माहि फिसाय होनदों ओमफ्राय एम बर' ब्लग मा ओंख्रि होनदों ओमफ्राय मयन्त्री सांमा ब्लगआ প্লিজ বেক কৰা গৈছে বেক কৰিব দিছে আমাৰ ময়ন্ত্ৰী চাংমায়ে ओमफ्राय एम बर' ब्लग जे माहि फिसाय मा ओंख्रि
ओमफ्राय एम बर' ब्लगआ अके मइन्ट्रि होनदों। अके मइन्ट्रि বুলি কৈছে। ओमफ्राय जोंहा धोरोमबीर अफिसियेल हेल' आइ एम कामिं गाइस। अके अके धोरोमबीर कामिं। दिदोमस्रि बसुमतारी लाबाय एम बर' आगै होनदों। ओमफ्राय मइन्ट्रि सांमा ब्लग एम बर' बेक कराना करना। एम बर' नोङो माबेजों बेक खालामलायाखैमोन नामा? माबा मोनसे लिरदो, माबा मोनसे होनहरदो। তোমাৰ লগত কি আইডি চেঞ্জ কৰিছিলে নেকি মইন্ত্ৰী এম বড়োৱে? না তুমি ফ্ৰেণ্ড হৈছিলা তাৰ লগত, বেক কৰা নাই নেকি? ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मानखौ पुर्न ब्लग खालाम होनदों आरोना। पुर्नआ दा बिजि दङ आगै, नोङो थांनानै लोगो जानानै कमेन्ट हरनानै दोन, बियो रिटार्न खालामगोन नोंनो दे। ओमफ्राय मइन्ट्रि सांमा ब्लग মই ফ্ৰেণ্ড হৈছিলোঁ বেক দিব কৈছোঁ। আচ্ছা এম बर' তোমাৰ লগত ফ্ৰেণ্ড হৈছে বোলে আমাৰ মইন্ট্ৰি सांमा ব্লগে, ৰিটাৰ্न দি দিবা। ओमफ्राय पुर्न ब्लग मा होनखो आं बिजिलै एसे दे लोगोफोर दानथ'बाय सना जिउ दे दा फैफिनगोन। अके अके दे। ओमफ्राय जे नार्जारि औरा आं बुजिबाय बाहागि। दा आं एम बर'नि नाम्बार बोरै मोनगोन दे नोंनि रेकर्ड खोनानानै लानो हाबायना दा आं बाहागि दे लालायदो आरो जेबो नङा। ओमफ्राय जोंहा मइन्ट्रि सांमा ब्लगआ एम बर' कितना आइडि है एम बर' कितना आइडि है आपको पूछ रहा है जे नार्जारि नाम्बारखौ फराय नाङा बाहागि दे। अके दे आं बारा मिन्थियाना। अके आंखौ खिथानायनि थाखाय जे नार्जारि बाहागि थेंक इउ। हिन्जावफोरनि खुगाफ्रा सिख्लाफोरनि खुगाफ्रा एसे ब्रेंब्र'ना, ओंखायनो माने फरायब्रेलाबायो होनब्रेलाबायो बारा। ओमफ्राय लाइक डान थेंक इउ लाइक दियार बाबे আমাৰ চাংমা ব্লগ চাংমাই ব্লগ। আৰু আমাৰ মইন্ত্ৰীক নহয় কোনে ৰিটাৰ্ণ দিয়া নাই, ৰিটাৰ্ণ দি দিবা। চাংমা ব্লগ মইন্ত্ৰীয়ে কি কৈছে? যে নাৰ্জাৰীয়ে होनदों যে নাৰ্জাৰী প্লিজ কাম 5 আইডি। যে নাৰ্জাৰী তোমাক মাতি আছে 5 আইডি লগত। যে নাৰ্জাৰী মইন্ত্ৰী অলৰেডি ফ্ৰেণ্ড আছে। মইন্ত্ৰী তোমাৰ লগত অলৰেডি ফ্ৰেণ্ড আছে বুলি কৈছে। মইন্ত্ৰী পাহৰি গলা নেকি? আইডিহে এক্সচেঞ্জ কৰিব বুলি কৈছে যে নাৰ্জাৰী তাই। ছাপৰ্ট আইডিৰ কথা কৈছোঁ যে মইন্ত্ৰীয়ে আমাৰ ছাপৰ্ট আইডিৰ কথাহে কৈছে। হয় নেকি? যে নাৰ্জাৰী কৈছে হয় নেকি কৈছে? UNS नार्जारी जोंहा गुमिया मानखो एम बड' लोगो खालामबाय आंखौबो फुल भिडिअ नायनानै बेक खालामफिनदो। एम बड' दंना गैया? एम बर' ब्लग जोंहा UNS गुमिया नोंजों लोगो जाना फैबायनो फुल भिडिअ नायनानै, नोंबो बिदिनो फुल भिडिअ नायनानै बेक खालामना हरफिनदो। खालामबाय आं होनदों एम बर'आ। सोरखौ खालामखो? UNSखौ खालामखो ना सोरखौ खालामखो? ओमफ्राय जोंहा धोरोमबीर अफिसियेल बिबारि माइ फेसबुक
you accept and on okay धरमवीर no tension ओमफ्राय एम्बर' ब्लग UNS आदसा खालामबायनो नोंखौ रिटार्न खालामबायनो गुमै UNS नार्जारि ओमफ्राय जे नार्जारि আজি নেলাগে কালি ল'ম দে মইন্ত্ৰী আজি নালাগে বোলে কালি ল'ব বোলে কালি ল'ব दा বেছি হৈ গ'ল চাগে जे नार्जारि दिनै बारा जाबाय नामा नोंहा लोगो जानायालाय মইন্ত্ৰী আছানে কালিহে ল'ব বোলে আজি নেলাগে বোলে हय আজি बेसि हल मासां लाखो दे जे खिथालाय माथो बारा लाबा आनजायो UNS नार्जारि ए होनबालाय आं नाबो बेक जाखाबाय होनबालाय बराबर जाबाय आरोना थांसै नामा बे माबा दिदोमस्रि आगै औ जायो आन होनदों आरोना दे नों हिसाब मोनबेसे लाखो दिनैखौ खिथालाय र' दे मा थांसै नामा गुमै नोंबो दे लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो मानोथो सिरि सिरि थाबाय थाखो ओमफ्राय एम्बर' रिटार्न करो एम्बर' रिटार्न কৰিব দিছে আমাৰ মইন্ত্ৰী চাংমাই ব্লগে তোমাৰ লগত ফ্ৰেণ্ড হৈছে বোলে এম্বৰ' আছেনে নাই ओमफ्राय दिदोम बसुमतारी UNS मा खबर होनदों जे नार्जारिয়ে মইন্ত্ৰী আজি নেলাগে বুলি কৈছে কালিহে এক্সচেঞ্জ কৰিব বুলি কৈছে ID কাৰণ তাৰ আজি বেছি ফ্ৰেণ্ড হৈ গ'ল বোলে নহ'লে আনচাপ হৈ যাব বুলি কৈছে মইন্ত্ৰী কালি লৈ ল'বা দেই ओमफ्राय जोंहा दिदोम आगैयामानखो मइन्ट्री कि खबर ओमफ्राय दिदोमामानखो सिरि जाजोब्बाय माथो सिरि जाजोब्बायथ' आरो रावबो कमेन्ट हरासै सिरिनो दे सोर सोर दं लोगोफोर कमेन्ट हरदो दे मानोथो सिरि सिरि थाखो दे जे नार्जारि अन होनदों थेंक इउ जे नार्जारि अन थाबाय थानायनि थाखाय
MMB ब्लग अन होनदों आरोना आइयो दासो फैनानै साला अन जाफैलायो। ओमफ्राय थेंक इउ MMB आमाइसो आंनि एलडिआव फैफिननायनि थाखाय। ओमफ्राय जे नार्जारि मा जाखो होनदों जेबो जायाखै आं कामेन्टसो जमथाबगासिनो फरायनो होननानै कामेन्ट गैयैखायसो सिरि दंगासिनो दं आङो जे नार्जारि। ओमफ्राय आमाइसो दुगैखांबाय नामा जाखांबाय लोंखांबाय नामा नोंथ' थाब जाखायाना साहा लोंगोन ना लोङाखै? MMB हेल' होनदों जोंहा जे नार्जारिया गान खनरानो मा गानखौ खननो दे? मा गानखौ खननो खिथाहर। एबार दासो रों एबार दासो रों MMB मा होनखो? ओमफ्राय जे नार्जारि एसामिस गान माखौ खननो दे? नोंनि गोसो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा MMBया दा खानो लाना फैलायदो दे MMB। ओमफ्राय दै मिस्टेकसो थांफ्लांलायबाय ए मिस्टेकसो थांफ्लांलायबाय नामा ओमफ्राय दिदोमस्रि बसुमतारी आगैयामोनखो आंबो थांथ'नोसै नामा सना दे आगै दे थांदो जेबो नङा बिजिबालाय जेबो नङा। तुम्हारे কথা ভাবিলে সনা জোনাক उपति परे दे खनदो जाबायना जे नार्जारि आं बारा मोजां रोङाहाय बेसेबांल' रोङो आङो खोनादोंना खोनायाखैथाय? बर' खनदो होनबा माखौ खननो बर'खौलाय खिथाहरदे। गोसो नामा रोङाहाय आङो बारा र' दे दे नों खिथाहरलाय माखौ खनो होमबानो खनगोन आं रोंनाय गानबाथाय खनगोन आरोना आं रोङैखौ खननाय नङा। खैफोद आफोदाव लोगो नांगौ गोजोन न'खर दानो अनज्लायनाय नांगौ खौसेयै थानो निमाहा नांगौ जाबायना जे नार्जारि रोङा आङो रोंनायालाय खिन्थु गान खननो बिराद गोसो जायो आरोना। आलायारन आयु आलायारनखौ जि बोबथाबलायनांगौ रोङाहाय आङो आलायारन आलायारन आं बोनो हायाहाय बे गानखौ। ओमफ्राय MMBया जोंहा मा होनखो दासो सफैदों एबार थोरसि बासन बरथन मानजिनोसै दुगैनोसै आयै अन्थाव बाथावनो साहालाय हिनजाव बायदि मावनांगौ नामा हिनजाव लादो थाब थाबनो बिया खरिबि नाराथं नाराथं होनलायनानै ओमफ्राय जोंहा लाइक दान होनदों दिदोमस्रि आगै आयौ दासो लाइक दान होदोङाखै नोङो जि गोबाव थानानै। ओमफ्राय दे जेबो नङा दिदोम आगै ओमफ्राय जे नार्जारि मा गोसो मानसिफोरा दिनै मा जाखो मानसिफोरा दिनै मा जाखोथाय फैखाया आंनियाव आं मिन्थिखायो आंसो थांलाबायो।
लिंनानै लाबो दे सोरखौबा सोरखौबा गोसो थोआ साननाया दाना बोरैबासो गलिलांबाय गसपेल सं खनसाबबाय ना माथो आदसा MMB नोंबो होनबा नामा खोमाथिया जालायथारबाय आङो MMB दे होनलाय एसे नोंबो नामा गसपेल डिग्रेसन नै फैलायबाय जोंना सैमा आथिङा बा आब' दहायबा खनलायलायाखैमोन दासो आं थांनायखाय मालाय जे नार्जारि आंखौ खननो होदों नालाय बाहागि जायोना जोंहा जे नार्जारिजों ओमफ्राय जोंहा जे नार्जारि मानखो आंहा साराखौ जानुवारियाव बें बेरे बें बेरे होनोसै आरोना दे होनलायदो जेबो नङा ओमफ्राय ब्लु लाखिदो होनदों जोंहा गुमैया दे गुमै लाखिनोसै थांसै आरोना गुमै नोङो दे थेंक इउ आंनि एलबियाव थाबाय थानायनि थाखाय दे गुमै ओमफ्राय सोर सोर दङ दे खन दे गसपेल खन रोंलाहाय आङो बावजोब्बाय ओमफ्राय डिग्रेसना मानखो आब' आं साब खालामना होबाय फंबायनि आइडिजों आदसा अके भिडिअ'थ' नायगोन ना नायाखै जाखो मोनबेसे दे मोनबेसे हरखो डिग्रेसन ओमफ्राय बर' ब्लग दिदोमस्रि वाट्सआप SMS खालामनाय दिदोमस्रि आगै थांबाय नामा नोङो वाट्सआपाव कमेन्ट खालामनो होदों जोंहा बर' ब्लगआ ओमफ्राय जोंहा MMB आमाइसोआ आंहा आलुसो आं होनदों आरो आदसा आलु जागोन आरोना नोङो ओमफ्राय ओंखामफ्रा थाब थाब जाना लाखा MMB सम मोननाय नङाबो ओमफ्राय दाहाय ओमफ्राय डिग्रेसना मानखो जोंहा आं साब होनोसै फैदोंमोन थांफिनसै आं दुखु मोननाङा ऐसा बात है ठीक है कोई बात नहीं है ओमफ्राय जोंहा रेनु आगै फैदों हेल' आब' होनदों हेल' आगै रेनु सना मा खबर ओमफ्राय थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय रेनु आगै मा ओंख्रि संखो मोजां आब' होनदों मोजाङानो थानांगौ दे आगै आंबो मोजाङानो बेलेग खेथ्रआव मोजां आरो इउटुबनि बाहेरा मोजां नङा आरो इउटुबनि खबरा मोजां नङा आरो बेलेग बाद बाखि मोजां आरो ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखो ना जायाखै रेनु आगै ओमफ्राय जोंहा दिदोमस्रिया मानखो आयु मानो एफा हाखु दाखु मा खोथा दङरा गिलायलाङो आं दिदोम गलिबाय गोसोआ आंनि दिदोम बुजिदों दा ओमफ्राय रेनु नार्जारि ब्लग थाइगिरजों ना आलु बाथोन थास' आथिं भाजा आब' नोंस्रालाय बा जि गोथाव जायोहाय रेनु आगै नोंस्रा जोंहा ओंख्रिनि जेबो लाहार फाहार खालामथ'वाखै रेनु आगै दाहाय खालामबा खिथाहरगोन दे आं दे गोसोआव फैबा ओमफ्राय जाथ'वाखै आब' होनदों जोंहा रेनुआ ओमफ्राय MMB लावगि हादि दग्ला फैबाय रेनु आगैखौ होनो नामा ओमफ्राय जे नार्जारि रेनु बाहागि हेल' होनदों जोंहा ओमफ्राय बर' ब्लग है जेबो खोथा गैया सेब खामा बायदों बायरा मा लिरोरा ओमफ्राय रेनुआ मानखो जोंहा MMB होद गाद' होनदों आरोना उदगाद' होनदों ओमफ्राय रेनुआ मानखो जोंहा हेल' बाहागि होनदों ओमफ्राय रेनु आगैया संबाय दं आब' आदसा ओमफ्राय बर'आ नोंहालाय बरला बखिनाय थानो एलबियाव होग्रा नोंहालाय बरला बखिनाय थानो लाइभ होग्रा दे बखिबाय थागोन दे आं लाइभआव कपिराइट फैदों आंना मानो बोरै फैनांगौ कपिराइट फैयो आंनाबोसो फैबाय नामा मारै फैयो दे माबा
जे नार्जारि मानि थाखाय ना गान दामनायनि थाखाय फैयो ना मा जाखो? एलबियावबो कपिराइट फैयो आसरित खोथा। गान दामदोंमोन आदसा माथोलाय आंनि बे बार्थडेआवलाय माथो गान दामदों आङो माबायाव साइडआव माथो कपि फैयाखैलाय। ओमफ्राय जोंहा रेनु आगैया मा होनखो नों लाइभ होना भिडिअ आरि नायना बाहागि एलबि होबा भिडिअ आरि नायनाङा औथ' आरो माने बे एलबि होनाय टाइमावबो सोरनिबा भिडिअफोरखौ नायलाबायनाय मालाबायनाय बेफोरबो फैयोनदां। ओमफ्राय रेनुआ मा होनखो जोंहा आगैया आंनाबो दहायसो बोखारदों कपिराइटखौ मैया होनाया फैदोंमोन आदसा आंथ' दासिमबो नायफेरनो रोङाखै र' नायफिननोथ' रोङो नायफ्लाङाखै आरो कपिराइट फैयो ना मायो। ओमफ्राय एम्बर ब्लगआ नों कमेन्टसखौ लिरना हरनाया बा सुद्रायना बुंफिननो रोङालै ना ओंखायनो कारेक्ट लिरहर कारेक्ट। ओमफ्राय जे नार्जारिया औ बाहागि होनदों। ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मोनखो जोंहा MMB गन्थङा नोंना थुहर नाङा दै गन्थङाव नोंना थुहर नाङा गन्थङा नोंना थुहर नाङा दै गन्थङा गोलावथारना बेना दिदोमस्रि एकदम गोलाव गिदिरथार। ओमफ्राय एम्बर ब्लगआ मा होनखो नोंबो वाट्सएपआव SMS खालाम एलबि होग्रा आंनि नाम्बार लादोंना लायाखै दे लादों दे। ओमफ्राय रेनुआ मा होनखो बाहागि होनदों जोंहा आगैया। ओमफ्राय एम्बरआ मा होनखो हर दे दिदोमस्रिनो हनै सैसोनो हालानो नेनो हालियानो। ओमफ्राय जे नार्जारिया मोनखो जोंहा आंबो दहायसो बोखारदों आदसा बोखारखांनायनि उनाव जेबो जायाना बोखारालासिनो थाबासो जेबो खामानि होआना आगैमोन बाहागिफोर। औ होनदों जोंहा माबाया जे नार्जारि बाहागिया। दुलाय थाबायनाय सिख्लासेनाय गान खन्द' आयु मा गानल' जाबाय थाखो जोंहालाय मा गानखौ खननांगौ दे गाराङानो कामेन्ट फराय बेदलायलायबायसो आंना। ओमफ्राय सोर दं आब' आदसा आं दा हारसिंसो दङ आगै माखासेया गैथ'वा। ओमफ्राय एम्बर ब्लग लाना खारनां क'क्राझारनिफ्राय बङाइगावसिम दिदोमस्रिखौ दिदोमस्रि लाना खारसैनो दंना गैया दिदोमस्रियालाय। ओमफ्राय जोंहा रेनु आगैया मा होनखो आब' नोंनि भइसखौ जा मोजां खोनायो खोनायोना खोनाया आं मिथिला आगै आंथ' खोनाया नालाय नोंसोरसो बुंनो रोंसिगोन माब्रै खाब्रां खाबथांथारहाय आगै माथो होनबावनो। ओमफ्राय एम्बर ब्लगआ मा होनखो दे नोंबो हरखादो एलबि होग्रा र' एसे धैज' हमबानो जाबायना मानोथो एफा हाखु दाखु। ओमफ्राय जोंहा एम्बर'आ नोंनि मोखां देखाय दे आयु हाफांफां दाफांफां देखायालाहाय आङो सानसेखालि देखायबाय आयौ नाम दोननायफ्रानो माबा जिम खालामनो मा खालामनो ना रेनु आगैया नुगोना नुवाखैमोनथाय। ओमफ्राय जोंहा खोनामारो आब' होनदों रेनु आगैया थेंकिउ आगै फोरमायनायनि थाखाय स' थेंकिउ स' माच। ओमफ्राय जोंहा MMBया मा होनखो सोर कपिराइट बेलाय आंनाव फोथैना दानख्लाब हरनां फैथोंना दानख्लाब हरनां होनदों कपिराइटखौ दानख्लाबनानै हरनो हायो आरोना MMB। ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया अ सना गान खनो आयु
मा गानमोन बेबा आंथ' गोसोआवनो गैया। ओमफ्राय रेनु नार्जारि आब' नोंसिनि अरिजिनेल न'आ अबाव? जोंहानिया जोंना गलाघाट डिस्ट्रिक्ट ओमफ्राय रानिखौ सिनायोना? रानिमोननि गामिनिनो जोंना। जोंनिखौ जनकपुर होनो आरोना। ओमफ्राय रेनुआ मा होनखो जोंहा MMB मालाबा स्ट्राइट फैजाबा हामगौ दुगामाराया। बेथ' बक्ससो लाबावलायोसो रेनु आगै मिथिबायना बक्स लालायबावलायो खाथियाव। आं फार्स्ट टाइम थांबा बेनि LBआव माबा बक्स दामलायलायो आरोना ओमफ्राय सोरबा सासे होनबाय कपिराइट फैजागोन नोङो होननानैसो दोनबाय आरोना बेना MMBआ। ओमफ्राय एम्बुरा मा होनखो आं मिथिया देखाय देनो आयु हाबाब बिदिसो होमबा। ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारि फैदों थेंक इउ लेथन बाग्लारि आंनि LBआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय आंनि सना जागोननि माथोखौ दासो खोनाबाय इभिनिं लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो आंनि LBआव फैनायनि थाखाय आरो आंखौ सना होनायनि थाखाय लेथन बाग्लारि थेंक इउ। ओमफ्राय रेनु नार्जारि ब्लग औ सिनायो होनदों आरो औ बिसोर गामिनिनो रानि आगै आङो। ओमफ्राय एम्बर' आं माला 1K जाबावगोनथाय बानायसो मोनबाय आं होनदों आरोना। आंबोथ' बाबाय बानायालाय बिराद बाखाबाय आंबो। ओमफ्राय जोंहा रेनु आगैया मा होनखो मिनिदों आरोना उमब्रा फार्स्ट होबा एकदम गोलावलावनो बक्स होनानै दामखावबावलायो नामा रेनु आगै जा जगरखा MBआ। ओमफ्राय जोंहा रेनु आगैया मा होनबावदों आं होनहरदोंमोन नोंनो होनहरदोंमोन खोमा ना आगै। मालायफ्राथ' होनबावाखैनो सिरि नायना दंगासिनो आरोना माने। ओमफ्राय जे नार्जारि बड'लेण्डनि नङा बाहागिया जोंना बड'लेण्डनि नङाथ' आरो मालाय नोंस्रासो खाथि खाथि ओंखायनो बिराद सापर्ट हरलायलायो। जोंहा नागालेण्डनि जोंहा देनां फै आलासि जानो जोंथिंजायबो। ओमफ्राय दिदोमस्रि आगैया मा होनखो MMMB होनदों आरोना MMB। ओमफ्राय लेथन बाग्लाया मा होनखो दिदोमस्रि सना लोखि जिउ माइनाव मा खालामदों? ओमफ्राय जे नार्जारि औ आंबो दंमोन बेनि LBआव औ गोसोआव दंना बयबो? दा हनै लाजिबाय खोमा माबाया MMMBआ रावखौनो हरासै। ओमफ्राय जोंहा एम्बर'आ मा होनखो मालाय रेनुनासो जाबाय 1K दे जानांगौसो दे जेबो नङा बयनाबो जागोन दे लासै लासैबाबो आरो जाबाय मोजां जाबाय दे रेनु आगैना। ओमफ्राय आं जि बाहागिबो होनहरदोंमोन ना ओमफ्राय दिदोमस्रिया अल गाइस बायनो थांसै आगै दे थांसैबालाय बाय। ओमफ्राय MMB ब्लगआ मा होनखो सोरथो बेलाय स्ट्राइटआलाय सोरनो खिथाहरदो दे लोगोफोर। ओमफ्राय जे नार्जारि हिंसा जाबाय दे बाहागिया सोरखौ? आं रावखौबो जायालै हिंसा जाया आंखौसो जायो। ओमफ्राय लेथन बाग्लारिया मा होनखो बिबारि सना नोंखौ मोनबा आं मुस्लिमसो लानोसै आंखौ मोनाबा ए माबा जानांगोन नोङो मुस्लिमखौ लाबा थोंब्रै आथिंखौ जानांगोन नोङो मिन्थिखा। ओमफ्राय जोंहा पुर्न ब्लग भिडिअ फैदों आं थानायाव सोरखौ लिंहरदों आलासि जानो गासैखौबो लिंहरदों आंनि इउटुब फेमिलि आगैफोरखौ। ओमफ्राय रेनु आगैया मा होनखो एम्बर' 1K जामालाय मा जानो WTआनो गैया माथो बेनो मेनाना आगै WTआनो जाथार साबफ्राथ' जेबो नङा ओमफ्राय माबाब्राथ' टटेल भिउसआथ' ओरैनो लासै लासैबाबो जाखायो दे। ओमफ्राय जोंहा एम्बर'आ मा होनखो जोंनासो गैया दाबो रेनु 1Kनि केक जाहोला आरोना रेनु आगै माला जाहोगोननो खिथाहरदो। ओमफ्राय जे नार्जारिया मा होनखो जोंहा औ रेनु बाहागि होनदों। ओमफ्राय दिदोम आगैया मा खबर लेथन दासो नुबाय नोंखौ गोबाव सम जाबायमोन जानो मा जादोंमोनथाय ना बेरे बेरेसो जाखुमाबाय नामाथाय। ओमफ्राय रेनु आगैया मा होनखो एम्बर' 1K ल'जों खुसि जायालैनो जाजायाथ' आरोना 1Kआलाय ओरैनोबाबो लासैबाबो जागोन ने आगै। ओमफ्राय माबायासो दा WTआसो बेसे जाखो WTआ आगै नोंना खिथाबालाय रेनु आगै। ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लाया दा नोंगौ दिदोमस्रि सना आगै होनदों। ओमफ्राय जोंहा एम्बर'आ ब्लगआ 3000 WTल'
सो नांगौ दाना दाना बिदिसो आरोना माथो गोदोलाय 4,000 गाहाम नांगौ होनलायदोंमोन। ओमफ्राय एम्बर' ब्लग ओ रजा नोंना 1K जाबाय जोंनासो दाबो जाखाबायाखै जागोन दे सिन्था खालामनाङा। ओमफ्राय रेनुआ मोनखो जोंहा आंना 4K नांगौ एम्बर' माने एसे आगोल खुलिनायफ्रा माने 4K नांगौ नामा? आंनाबो 4K देखायोहाय आगै रेनु। ओमफ्राय एम्बर' ब्लगा मानखो दाना 500 साबस्क्राइब 300 WTल'सो नांगौ दा। आयु नंगौना नङासै? होमबालाय माथो मेल्ला थाखा खामायनो हागोन बिदिखौलाय बिदिबालाय ना। ओमफ्राय पुर्न ब्लग भिडिअ'आ आं दुगैग्रोनि दे सना दे नोंहालाय मा होनबावगोन नोंखौलाय। ओमफ्राय एम्बर' ब्लग नङा नोंसो बानायनो रोङाखै रेनु होनदों बोरै बेबा सोलोंनानै ला रेनु हनै। ओमफ्राय ब्लगा MMBआ मा होनखो जोंहा लावगि स्ट्राइटआ थांबाय नामा फैयोना बेरायनानै फैयोलै हो होनदों आरो। ओमफ्राय रेनुआ मा होनखो सोरनाबाल'सो जादों एम्बर' बानायनावबो बयनावबो जाजोबाखै आंनावबो बे एखेयानो 4K ओमफ्राय 1000 साब। ओमफ्राय जे नार्जारि अन होनदों ओमफ्राय लेथन बाग्लारि दिदोमस्रि आगै आं बिबारिखौ फसन जाबाय आं बिबारिखौ मोनाबा मुस्लिमसो लानोसै आंनो थैगोनलै आदा लेथनजोंबो। ओमफ्राय रायजोफ्रा माने हसा सानो खोमा ना जोंहा आदा लेथना एदावो दै बिराद एदावो बियो आंखौ। ओमफ्राय आंखौल' एदावा सोरखौबा एदावो। ओमफ्राय रेनुआ मा होनखो जोंहा सोरजोंबा थुहरजाना फैयो MMB ओमफ्राय रेनुआ मा होनबावखो आंना बेसे हामगौ मा जाखो आगै गोबाव जाखो आब' नोंना बेसे गोबाव जाखो आब' आंखौ सोंदों आरोना रेनुआ। आंना भिडिअ आगारनाया आं गोबावानो जायाखै नै 7 माससो जाबाय खोमा आरो 7 नङाबा 8 माससो जाबायदां आरो। ओमफ्राय जोंहा रेनुआ दिदोमस्रिया मा होनखो मैयासो नुबाय आं बिनि LBआव थांना MMB सानसेखालि गुबुनसो नुदोंमोन मैया गुबुन नुबाय आं MMBखौ बेलेग जायो बियो मानसिया फाख्रा सिख्रासो एसे बेलेग फैयो। ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया रेनु डार्लिं सना होनदों ओमफ्राय दिदोमस्रिया मोनखो गुमै लेथन होनदों। ओमफ्राय रेनुआ जोंहा लेथन डार्लिं। ओमफ्राय एम्बरआ मानखो ओइ दिदोमस्रि हरदो वाट्सआप SMS खालामद'नो नै दिदोमस्रि हरद'। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो हाय गाइस दिदोमस्रि आब'खौ बयबो सापर्ट खालामगोन दे दुखुथिया थारलै आब'आ भिडिअफोरखौ नायना दिदोमस्रि आगैया खालामगासिनो ना बयबो खालामलायगासिनो ना दिदोमस्रि आगै। ओमफ्राय जोंहा नंगौ नामा गुमै लेथन खोन्थाना लादो अब्ला बिबारिनो होनदों दिदोमस्रि आगैया। दे बयबो खालामखागोन दै सिन्था खालामनाङा दिदोमस्रि आगै बयबो खालामगोन दे सिन्था खालामनाङा लासैबाबो जाजोबगोन। ओमफ्राय एम्बर' ब्लग नोंसोर सोर रोङाखैहाय लासैनो जायो। ओमफ्राय लेथन बाग्लारिया रेनु डार्लिं नोंखौ मैया लोगो हमना आङो थानो हायै जाबाय लोगो हमबावनो लुगैसोबाय नोंखौनो ओमफ्राय जोंहा एम्बर' ब्लगा मानखो दिदोमस्रि हरद' थाब होनदों। ओमफ्राय जोंहा जे नार्जारिया मानखो जानुवारियाव दै आंना बेंक बेरेआनो। ओमफ्राय जोंहा एम्बर'आ मानखो रेनु 1K साबस्क्राइब खालाम आंनिखौबा। ओमफ्राय दिदोमस्रिया मिनिदों आरोना मिनिनो ओंखारबाय आं एम्बर' होनदों। ओमफ्राय रेनुआ मानखो नंगौ नामा लेथन सना होनदों। एम्बर'आबो हनै हाथाय सालाय देखायलायबाय। ओमफ्राय रेनुआ मानखो जागोन एम्बर' होनदों। ओमफ्राय जोंहा एम्बर' ब्लगा रेनु आंखौ जेया जा मोजां मोनोनो ओमफ्राय लेथना नंगौ नामा नंगौथ' रेनु होनदों
ओमफ्राय दे जोंहा डिग्रेसना मा होनदोंमोनलाय जोंहा दिदोमस्रि आगैनि बिखय मा होनदोंमोनलाय देलाय एसे फोरमायना हो आंनि एलबियाव। ओमफ्राय जोंहा एम्बरआ मानखो रेनुआ आंनि भिडिअ नाया कमेन्ट हरा बे रेनुआ दा नों आंनि भिडिअ नायाबादा होनदों नाया दा ओमफ्राय रेनुआ मानखो र' थाथ' आब' दा 7:30 एलबि होगोन फै दे सनाफोर दे थांगोन दे खैथा जाखोथाय ओमफ्राय जोंहा रेनु आगैया नोङो सानसेयावनो खेबथाम होयो खोमा ने ओमफ्राय जोंहा दिदोमस्रि आगैया मानखो बिबार सना सानसे देखायमार नायनि नोंखौ आङो सानसे देखायदोंमोन मोखां देखायदोंमोन आगै बिराद जाद होनो आं लाजिदों बिरादनो ओंखायनो बाबाय आङो ओमफ्राय एमएमबिया मा होनखो होनबालाय थुहरनायनाय सोरखौबा रेनु ओंखि होनदों ओमफ्राय जे नार्जारिया नै एम्बर' घन्टा माहि फिसाय होनदों बा सेलायलायबाय था ओमफ्राय जोंहा एम्बर' ब्लगआ रेनुआ आंनि भिडिअ नाया दा कमेन्ट खालामा आंनि भिडिअखौ नायना बेखायनो ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मा होनखो भिडिअ नायदोंमोन बिनि आदसा ओमफ्राय मा जाखो दे खिथालाय देलाय ओमफ्राय लेथन बाग्लारि आं सानै गासैजोंबो फ्रि पाब्लिक इन्जयसो खालामो दै हसायैनो सानो नाङा दे लोगोफोर खायफा हसा साननानै बुंबाय थायो रे लेथन मिन्थिबायना खायफा धेमालि बुजियाना ओमफ्राय एम्बर' ब्लगआ मा होनखो दिदोमस्रियाबो आंनि भिडिअ कमेन्ट खालामा नाया बेबो आंनि भिडिअखौ दिदोमस्रि हनै नोंखौबो जावहरबाय जोंहा एम्बर'आ ओमफ्राय एम्बर' बे एलबि होबाय थाग्रायाबो आंनि भिडिअखौ नाया कमेन्टस हरा आंनि भिडिअ इस नोंनालाय फैयो नोंनाबो फैया माथो सिख्ला मोजांफोरनिखौल' नायो ओमफ्राय कमेन्ट हरसोगारो एम्बर'आथ' ओमफ्राय जे बयसआबो आंनि भिडिअखौ कमेन्टस हरा गासैखौबो रायजोब्बाय सान्स मोननायनि ओमफ्राय जोंहा एम्बर'आ जे बसआबो आंनि भिडिअखौ कमेन्ट हरा होनदों ओमफ्राय जोंहा एमएमबि ब्लगआ मानखो आं दुगैनोसै आनैसो बिबारि थाथ'दो दे ओमफ्राय जे नार्जारि एम्बर' नायो आं माहि फिसाय माहि फिसाय नामा ओमफ्राय डिग्रेसना आंखौबो रायदो बयखौबो रायजोब्बाय बियो ओमफ्राय एम्बर' ब्लगआ मानखो आं हरखायो नोंनिखौ हरोबाथ' मोजां दे ओमफ्राय जोंहा नै बिरबाय मिक्स आगै फैदों थेंक इउ आगै आंनि एलबियाव नुजाफैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय लाइक दानाबो थेंक इउ आगै ओमफ्राय एम्बर' ब्लग आइ लाभ इउ एलबि होग्रा आइ लाभ इउ टु एलबि नायग्रा एम्बर' ओमफ्राय जोंहा डिग्रेसना मानखो आं हले बयखौबो नायो दे नायोबालाय मोजां माथो कमेन्टआनो फैया ओमफ्राय एम्बर'आ मानखो आइ लाभ इउ दिदोमस्रि होनदों दिदोमस्रिया थांबाय नामाथाय बिरबाय मिक्स मा ओंख्रि जागोन आब' दा मा जानाय जायो आगै मिन्थिथ'आ आलु दं भिन्दि दं खुन्दुलि दं फान्थाव दं मा संनाय जायो मा खबर बिरबाय मिक्स आगै ओमफ्राय खैथायाव उन्दुयो उन्दुनाया आंना टाइम टेबोल गैया 1:30 2:00 बिदि जालायलाङो
ओमफ्राय डिग्रेसन आब'मोननाव दासो मोनादों खोमा ना? मोनाबाय दहायनो मोनाबाय मोनानायालाय। ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारिया बिबारि आगै हसिनो सांग्राफोरनि गोसोआ थौलेट उन्दै बैसोबा साननो रोङैफ्रासो हसिनो सानो आगै। हसानो सानो आगै बिबारि आदसा औ एसे बैसो गोरा गोराफ्रा धेमालि खालामो होननानै बुजियो बै उन्दै बैसोफ्राथ' सानो र' साननायालाय। ओमफ्राय जोंहा खबरा गेजेरावनो आब' होनदों बिरबाय मिक्सआ ओमफ्राय बिरबाय मिक्स ओंखाम जानो नागिरदों आब' नै जालायबायलाय। दे जेबो नङा दे ओमफ्राय दिदोमस्रि आगैया डिग्रेसन आंनि भिडिअ नायहैबाय थादो नामा मोजां जाथारा आंना ओंखायनो रावबो सापर्ट खालामा आंखौ। जागोन आगै दिदोमस्रि लासै लासै जागोन सिन्था खालामनाङा नोङो दे। बयनाबो जागोन फार्स्टआव माने भिउस फैनोबो ओमफ्राय साब मोननोबो एसे गोरा जायो आरोना ओमफ्राय लासैनो जालांगोन दे जेबो नङा। फार्स्टआव रावबो रोंखाया जोंबो रोङा जोंबो रोङाखैमोन बारा दासो एसे रोंहांदों नङाबा रोंथारामोन आंबो। ओमफ्राय जोंहा एम्बर'आ मा होनखो दिदोमस्रि आंनि बिखुनजो सना होनदों ओमफ्राय डिग्रेसन दिदोमस्रि आब' होनदों ओमफ्राय बिरबाय मिक्स ओंखाम जानाय सम जाहांबाय आब' जाबायना आब' दे जा दे। ओमफ्राय लेथन बाग्लारि आं दोनथ'नोसै दे ओंखाम संना जानोसै दे नोंहाबो हिन्जाव गैयाना लेथन बाग्लारि संना जादो दे। ओमफ्राय बिरबाय मिक्स दिदोमस्रि खाम आं खालामनोसै सापर्ट होनदों। दिदोमस्रि आगै नोंखौ लेंहरदों नोंखौ सापर्ट खालामगोननो ओमफ्राय जोंहा जिरेना बर' आगै फैदों हाय होनदों हाय आब' होनदों थेंक इउ जिरेना बर' आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय। बै आंनि एलबियाव फैबाय थाग्राफोरखौ फैयाबा दुखु मोनलायलाङोहां आंबो थाङो नालाय ना ओमफ्राय फैबाय थाग्रा मानसिया फैयाबा एसे बोरैबा नाङो आरो। ओमफ्राय जे नार्जारि अन होदों ओमफ्राय जे नार्जारि थेंक इउ आंनि एलबियाव अन थाबाय थानायनि थाखाय। ओमफ्राय एम बर' ब्लग जिरिना आइ लाभ इउ होनदों जिरिना नुग्रो मोना हनै। ओमफ्राय जोंहा बिरबाय मिक्स आंबो फैथ'बाय आब' नोंबो थाङाखैना। सोरनाव जे नार्जारि बोरै मोनो होनदों आरो दुखु मोनो होनदों आरो दुखु मोनो। ओमफ्राय जे बर' बसुमतारी एम आइ लाभ इउ होनदों। आं जुदि फ्रि थायोबाथाय आं बयनावबो एसे बयनावबो थांनानै होयो आङो बयनावबो थाङो आङो। ओमफ्राय एम बर' ब्लग नोंनि गामिखौ ओमफ्राय बिरबाय मिक्स गावहा आं बि कमेन्टखौ बुजियासै। गावहा आंनि कमेन्टखौ बुजियासै होनदों आरो ना मा कमेन्ट हरदोंमोनथाय हरफिन दे आगै। ओमफ्राय नार्जारिया मा होनखो बे एम बर'आ मा जाबाय एम बर'आ मा जादों दिनै लोंदोंसो नामा लोंमादों खोमा जायखौनो नुयो बेखौनो थोगासिनो बेहा। ओमफ्राय एम बर'आ वाट्सआप एसएमएस खालामद' दिदोमस्रि होनदों ओमफ्राय एम बर'आ मा होनखो आरो एलबि होग्रा नोंबो हरद' होनदों ओमफ्राय नार्जारि जेया मा होनखो आंनावथ' 1 मिनिटबो थाया आयु बिदि नंथारा आरो बेलाय। आङो कमेन्ट हरा आङो कमेन्ट लिरनो बायो आङो बिरादनो ओमफ्राय सिरि थाबाय थायो आङो नायनानै। 1 मिनिट थाथारै नङा दे आङो बिदि। ओमफ्राय जोंहा एम्बरा मा होनखो फाग्ला नों एलबि होबा लावथियासो दं आंनो। पागल नों एलबि होबा आंबो थाङो आंनावसो फैयानो। थाङो दे जिरिना आगै आङो नोंनियाव थाङो दे। ओमफ्राय जोंहा डिग्रेसना बाय बाय गाइस थांफिननोसैलाय दसे आब' लाभ इउ थांथ'सै दे एम बर' ब्लग गाबोन थांबा थां आंजों जे नोंनाव गाबोन थांबा थांगोन आं जे नोंनाव। गाबोन थांबा थांगोन जे
ओमफाय गैला माथो रावबो। ओमफाय जोंहा एम्बर'आ मानखो आं दामानि सोलाबथारा नायनो एलबि मैयानो मानसि थैना नायनो मोखां नायनो मोनाखै मबाइल आथिया सोर थैखोहाय? ओमफाय एम्बर' नोंनि नाम्बारखौ हरद' एलबि होग्रानो। ओमफाय एम्बर'आ दिदोमस्रि हरद' वाटसाप एसेमेस होनदों। ओमफाय जोंहा बिरबाय मिक्सआ दिदोमस्रिया थांखोना माखो आं फुल सापर्ट खालामबायमोन। जानो थांथ'वाखैनदां ना थांखोसो होनखोथाय। ओमफाय जे नार्जारि एम्बर' नोंनि चेनेलखौ हरदो आंनो होनदों। ओमफाय बिरबाय मिक्स ओंखाम जानोसै आं आब' दे जा दे आगै। ओमफाय जेरिना बर' बसुमतारी बाय दे आब' ओंखाम जानो आंनो दे जा दे जेबो नङा। एम्बर' ब्लग नाम्बार हरनाङा जिरिना होनदों। ओमफाय जे नार्जारि नोंनाव दं बिबारि बाहागिनि नाम्बार नोंनाव एम। नोंनाव दं बिबारि बाहागिनि नाम्बार नोंनाव एम। बयनावबो दङ नोंसिनावल' मानो गैया जाखो थगायसुलाफोर। आंनाव दं बिबारि बाहागिनि नाम्बार नोंनाव एम होनदों आरो नांगौ एम होनदों। ओमफाय एम्बर' ब्लग नाङा आङो हरबासो लागोन आं जे बिबारिया। एम्बर' आं मा जानाय र' बेबि होनदों। मा जानाय नोंबा? ओमफाय जे नार्जारि मा उल्था सिदा फरायो मोजां फराय। मोजां जायाखै नामा फरायनाया? दे एबार मोजां नायहाबना फरायनोसै। फरायबायथ' आं ओरै आंनाव दं बिबारि बाहागिनि नाम्बार नांगौ एम बे फरायबायथ' आङो। ओमफाय नाङा आंनो हरबासो लागोन आं जे बिबारिया हरबासो लागोन होनदों आरो। ओमफाय आं मा जानाय र' बेबि होनदों। जे नार्जारि मा उल्था सिदा फरायो मोजां फराय। दाथ' फरायबायथ' आं मोजां फरायबायथ'। जिरिना बर' आगैया मानखो जोंहा एम नोंनो हरदो दे होनदों। जोंहा हनै एम्बर' नोंनावसो बिहरबाय। नाम्बार बिहरदों जोंहा माबाया। ओमफाय दिदोमस्रिया मानखो बिरबाय अके आंबो हरगासिनो होनदों। जोंहा दिदोमस्रि आगैया बिरबाय नोंनोबो हरगासिनो होनदों दे थांखोना माखो। रावबो गैला माथो साथाम ल'थारसै। दे थांसाजोब्बाय सोर दङ खिथाहरदो दे। ओमफ्राय आंबो दोननोसै आरोना मबाइला गुदुं जाबाय। सोर दं अन होनहरलाय दे। ओमफ्राय दोनथ'बाय बिबार सनाबाय अके दिदोमस्रि आगै दे जेबो नङा। आंबो दोनखानोसै।
दे सोरबाफोर दं नामा अन होनहरदो दे।